ओइ खोथिया बाबु अलंबारा दाबो सिखाराखै? सिखाराखै आनै दानो बबाव सिखारनो बिलाय? बहा सिखारनो बिलाय मालायनि सायाव उदै हुगार हुगार मोनजादों नालाय जेब्ला गाव गावनि खाफालनि गोलोमदैखौ हुगारनानै जानांगोन अब्लासो मिथिगोन बियो बेथाया। आदा अलंबारा मालाय आंनि सिगाङाव कत' बैसो जानाय मानसि गिदिर जानाय बाथ्राफोरखौ बुङो। खोथाया बुंबानोखि जायो बेबायदि सानफेथेंलाय जासे उन्दुबाय थाबानो अबेबा खामानिया जाबाय बायो। आदा अलंबारा मालाय कत'दि सिमां दं। मा सिमां? हेल' आंनो बुंगासिनो दं। आच्छा आच्छा नाय ब्रह्म नोंथां बे खामानिखौ मावनायाव एसे रिक्स दं। बेनिखायनो बे खामानिखौ मावनायाव आंनो 35,000 रां नांगोन। न बिदिब्ला आं हानाय नङा। हेल' अके दोनसै। थेंक इउ। आइलै आइ नों फैना मा जालायखो? आइ साख्रि मोनजेननाय गिबि माहिनानि बान्था नैबे गोदैजों। नाङा अलंबार नाङा नोंनो जाग्रो नङाबा नों आंखौ अराय समाव जाहोनो नांगोन। जाय खामायदों बेनो जाग्रोनो नांगौ बेखायनो नोंनो जादो। आइ मा जाखो बोरै मेथाइया? मा मेथाइ? मा मेथाइ? खालि जानायनिल' सिमां नोङो बेथ' बिदि उन्दुबाय थायोब्ला जागोन अफिसार। नो मोखाङा सुनानै साहाया लोंहैदो फुदुंखाबाय आं। बिहामजोफोरखौबा माब्ला लाबोनो हागोन? बिहामजोखौथ' लाबोनो हायो नाथाय माथो अलंबार आदानो दानो नांथ'आनो। मानो नाङा जालायखो? बे बिमा बुरि मावनायखौ जाबाय थानोसै बियो। गाव माबा मोनसे मावनो हायागौमानि हाबा लायासो होनदों। बे जेब्लायबो जानो हाया। हाबानि उनाव मालाय साख्रि लानानै जानो हाया होमबा? मानसिनि देहा माब्ला मा जागोन माब्ला मा मागोन रावबो बुंस'नो हाया। आं थांनानै थानाय समावनो बिहामजोनि बाथिसे ओंखाम मोनजालाङाबा माबोरै जालायखो होनबा? नोंनो बुंनायसै खोथिया। बेथ' नंगौ आनै नाथाय जेबो नाथाय गैया। गाबोन बै हाजो गुदियाव बिहामजो नायनोसो थांनो नागिरदों आं। खोनानो मोन्दों लखब माहाजोना फिसाजोनि थाखाय बिजामादै नागिरगासिनो दंनो। बेखौनो गाबोन खबर लाहैनोसो नागिरदों आं। मा खबर लाहैनो मादै? आलासि फैदों। फै मादै जिरायफै। जागोन दे। इसान सोंदोंमोन? औ मादै आगर गुबैनि दख'ना। आंनोबो गांसे हरनांगोनहाय आंहा बिहामजोनो गानहोथारनांगौ। ना सोरबाफोरसो आवग्रि खालायबाय? आवग्रिनायालाय आवग्रियाखै मादै। माखौ आवग्रि खालायखो आयै? बिहामजो आरो। बिहामजो? औ बिहामजो। गाबोननो नायथारनांगौ बै हाजो गुदिनि लखब माहाजोननि फिसाजोखौ। आइदै मा जाखो आलासि? बोरो माथो आखाइसो बौबायलाय? है मानोथो मैगं हाफानांगौमोन जाखो? जेबो नङा मादै एसेल'सो बौदों। एसेल' गारायानो मोजाङै जोथोन लायाब्ला बांनानै गिदिर जालाङो। नों बेखौ मिथिया नामा? नायनायसै आदै आलायस्रि अलंबारखौ नोंनोथ' उन्दैनिफ्रायनो नुदों। आरोबाव बे न'आव सोर मावग्रा दंबावो? आंखि बेखौ मावनानै जाहोबाय थानो हायो? नोंनो बुजायनानै होनायसै। बेयाव बुजायनांगौ मा बाथ्रा दं आयै? आंहा दानो जेबो खामायनायनि लामाखौ दिहुननानै लानो हायाखै। आं दानो बोरै? आं जेबो मिथिथारा। आं गाबोन बिहामजो नायनांगौ नालाय नायथारगोन आङो।
आयै आंबो थांदिनि आदा नों जेबो गाज्रि मोननाङा आलायस्रि आंहा बेवहाय मा गाज्रि मोननांगौ दं थादो दे बिदिब्ला ओइ खोथिया मा जाखो आदा नों आइखौ बुजियाखै बुजायदोलै माथो मानिथारा गाबोन थांथारनांगौनो थांथारनांगौ औ आइडिया माबेलाय खोमाया हर मानोबा फैदोंमोन आलासिफोरा माने जों फैनाया माने नोंसासोखौसो नायनो फैदोंमोन न'आव रावबो गैथारा नालाय खामानियाव मदद मोनगोन साननानै नोंसाजोखौसो नायनो फैदों जोंहा फिसा हिन्जावा जोबोर मावथिथार फेरेंगा दावनबा सिरि मोनस्लाबावासो फुङाव सिखारना नायोब्ला गासिबो खामानियानो स्रां स्रिं जानानै थाजोबो ए नंगौ नंगौ माने जोंहा आइ समायनाखौ खामानि दामानियावथ' जेबो थिंगोन नांला दानो लुनायावथ' आखा फाखाखा बिमा लिंहरदो आइ समायनाखौ ओइ आइ समायना आलासि फैदों गय लानानै फैसाय र' थांगासिनो दं माने जोंहा आइ समायनाया जोबोद देलाय मांग्रिथारथ' जागोन जागोन मानो एफा हाखु दाखु मोजां खामानियाव बाराद्राय हाखु दाखुब्ला जाया ओरैनोबा खोन्थायाव दंखायो हाखु दाखु थाङोब्ला सुथुयो लासै लासै थाङोब्ला लंका मोनहैयो खोथिया नै आइ बेयावनो दोन नै जादो गया आयौ मा जाखो आइ मा जाखो जायाखै मेगनाव मोस्रोमसो हाबदोंमोन मुस्रुम नै आइ समायना नोंखौ नायनो फैदों नै बाबुनो आयौ माथो जाबावलायखो जायखिजाया दा बाथ्राफोरखौसो मा खालामलायो जोंहा आइ समायनायासो मा बुङो आयौ जाया आं बेफोरजों माथो जालायखो बे फाग्लियालाय मा जानो बै जाग्रायानो जादों मा जाग्रायानो जादों ना माबाफोर बेराम दं बेराम गैया आइ समायनाया सेंग्राफोर नुबा बागदावो बिदिबाथ' आं साननाया जाफुंनाय नंला अलंबार थुदो थांदिनि खोथिया बेफोरबायदि लेंग्रा खुजानो फिसाजोखौ हरनोसै बिजामादैनि खि आंखाल माबा बिहामजोनि आंखाल जादों नामा फिसाजोआलायनो जेरैबो आखल गोनां जेरैबो आखा फाखा नोंखाय खोथाखौ बुंनानै फोलानो लाजियाखै बिसोर ओइ मेरगा नों खोनायाखै माथो जांसिगुरिनि मेरगा माहाजोननाव जोबोर मोजां सिख्ला फैदोंनोलै नोंसोरनिफ्राय खोनाया बाथ्रा नङाबा खि गोसार नामाब्रा नंगौलै जिल्लायाव फरायनाय सिख्लाया गामि बेरायनो फैदोंनो बिफाया जोबोद गिदिर बिजनेसमेननो ओइ मा खोथा रायज्लायदोंब्रा सिख्लानि बेबो टप क्लासनि जोबोद समायनाथार समायनाल' नङा बेबो गावनि राव हारिमुखौ मोजां मोनग्रा सासे कमप्लिट बर' सिख्लासो नोंसोर जावलिया जायाखैथ' जावलियाजों जानाय नङा जागोन नोंसो मानोना नोंस्रा न'आव बिहामजोनि गोनांथारसै माथो नोंसिनि खोथाफ्रा बियो थार अलंबार नोंखौ जों ओरैनो बुङो ना सिख्लायालाय बिराद समायनामोन माखौलाय बावगारलायखो टाइम औ माने थाव मा थाव जानाय थाव साला बानसुलाल दखानिया लाखोनाय थावखौनो हरासै दासो गोसोखांदों आं नोंना बिदिनोसै खालि बावगारनायल' थां माम्बार लायदो थां आहा गोदो जयै फरायलायनाय लोगो फैनो नागिरदों आरो लोगोसे बै दिल्लीयाव फरायनाय बियादै फिसाजो सासे फैफानो नागिरदों गामि बेरायनो थां लायदो थां दे बिदिब्ला आहा समायासो मिलायनाय नंला ओइ खोथिया बहा थांनो एफाग्राब हाका दावरा जादों टाइम लायनो
नङा नङा थाव थाव लायनो नेफाग्राव हाका दर जानांगौ आलासि फैनो नोंल' रेडि जाना थाखा आं थांबाय आलासि फैगोन रेडि जाखादो गोसो थोनाया खम नङा अखोरां बादिनो रुगुं गैया आइदै आइदै सोरथो फैबाय थादों Oh. दासो आसल थाव सिखाखौ हमनो हादों आं एजोंसो खुबैबाय थादोंमोनलै आदा एन्जर माथो नोंबो पियाराव आगान होबायनो भाई दाथ' आं नोंखौ आइनो खिन्थाहैसै दहायलै आदा बे बाथ्राखौ आनैनो दा खोन्थाथार नङाब्ला आं बे न' थानो मोननाय नङा बिदिब्ला नों आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन मा खामानि आं मावथारगोन खोमाया ओरै हर ओहो बे खामानिखौ मावनो हाथाय नङालै आदा बिदिब्ला आं आइनो खिन्थाहैसै ओइ र' आदा जागोन दे जागोन आं मावनो हासिगोन सेवारि फैबाय फै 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 मोजां ना लायस्रि औ मोजां गोदो फरायसालिनिफ्रायनो लोगो मोनलायथाराखैमोन अनजालि बेनो दहाय आं बुंनाया खुलुमबाय मादै लायस्रि बे आंनि बियादै फिसा अनजालि दिल्लीयाव थायो दा गामि बेरायनो होननानै फैदों फाग्लिलाय गावनि गोदोनि गामिखौ नायाबालाय बोरैथो जालायखो जेराव आबौ आबैमोनहा बेनिनो हाजों दैजों मिलायनानै संसार जाबोदोंमोन बेफोरखौ कि बावबायबायहाय नंगौथ' आरो जिराय जागोन दे लायस्रि जिरायहाय अनजालि ओइ खोथिया दै लाबोनायसै नै आनै दैया लोंदोहाय सेवारि अनजालि जागोनहाय लासैनो दायना मा जाबावनोहाय जेबो गैथारा माथो नांगौसै नोंहालाय गोसोआव गैया गोदोसेबो मैगं खानो थांनायाव गय खानिसेखौनो सानैजों सेख'लायनानै हाब्रुआव गोग्रोमलायनायखौ फाग्लिया माखौबासो गोसोखांलायबाय बियो गोदो जोबोद गय जासुलिथारमोनहाय बियो अनजालि हा बाबुआ बहाथो थांदों गिदिर देरथारबाय बियो दानिसो दंमोनहाय बियो बहा थांखोथाय ओइ खोथिया खोथिया मानो आनै हा बाबु अलंबारालाय बहाथो थांदों गारामा सादोंनो उन्दुना दं गारामा सादों नोंसोर जिरायथ'नायसै दे
आसलते मानसिया बबाखा नोंसोरनो आसल बाथ्राखौनो खोन्थायाखै मा बबा लाइसिनि फिसाया बबा बेनो आंनि फिसा अलंबारा अलंबार बियो आंनि गोदोनि क्लासमेट सेवारि आरो बियो अनजालि नार्जारि दिल्लीयाव फरायो दा गामि बेरायनो होननानै फैदों नोंसोर जिरायथ' आं सालायनि नों दा मा फरायगासिनो दं अलंबार बिए मोजाङै फराय बाबु जिरायनो मा खस्थ' खालामनानै फोरोंदों बेनि मान लाखिनासो फिसानि बिबान लोंसाबदोहाय साहा गोजासो जाथारबाय जागोनहाय माथो नांगौसै लोंदो आच्छा लाइस्रि नोंसालाखौ डाक्टर मोजांनो देखायाखै नामा देखायदों मुलिबो जाहोगासिनो दं एसे हामहांदोबो नोंहा आदा जानो मा जादों दासो माथो मोजां मोनलाय दे थांदिनि लाइस्रि अनजालि बिफा बेवाइफ्राबो फैनायनि खोथामोन दे बिदिब्लालाय जेबो मोनजानाय जायाखसै गाज्रि दामोनसैहाय दालाय जायाखै थादोहाय थांनोसै थादो मादै थादो नोंखौ आनै मा नुबो नायफैखाबाय नामा खोथिया बुदां आदा अलंबारा रायज्लायनोनो हाला गारामा सादोनो गारामा सादों बिदिब्ला गल्डेन जुबलिनि कालचार प्रग्रामा मा जानांगौ मा जानो आजिखालि बेफोरबायदि खननाय मुसुरनायखौ अलंबारा आदाया माब्लाबानो गारबाय खोथिया बुदां हो अच्छा ओ आं दासो बुजिबाय दाल में कुछ काला है नङा खोथिया बुदाङा ओरैनो नाटकनि रिहार्साल होनायानो फोरखौ बाद होथ'दो समफोरनो कलेजनि गल्डेन जुबलिया नों थाबै ओंखारदो थां माबार थांनांसिगौ र' बिदिब्ला नोंसोर थाथ' आं ओंखारहैनि ओइ मानसिखौ एसे खेल खालामना खालामाखै आंबो हले मोदोमजों माबा बार बारलांनाय बायदि मोनदों दै आंबो सानदों एसे मा बाजार खालामनो फैदो औ जोंबो बाजार खालामनो फैदोंमोन आरो नै जोंहा अलंबार आदानि गोदनाखौसो डक्टरनो दिन्थिनो फैदोंमोन मा खालामनो नाथाय माथो डक्टरा मोजां जानाय नङासो बुंदों अ नंगौ नामा दे बिदिब्ला थांदिनि दानिया मस्लाया मोनदों नायफैजायासै माथो अबेसे बे मालाय बबा सेंग्राजों बोरै रायज्लायनो साला गासिबो नोंनि बुद्धि नों थाखाय जाजोबदों बेफोर नै दानिया आंनिसो बुद्धि जालायबाय गावा सिख्लायाथ' सैया खालामजाबाय नोंखौ ओइहाय लामब्रे दिनैनि फांसना मोजां जाथारगोननोहाय ए नंगौ नामा मा अलंबार नोंबो फांसन नायनो फैदों माथो सेस खालामजाबायला नायनानैल' मा जानोब्रा गोरबोआवनो सोना लाखादो थेंक्स है फांसननि समा जाबाय थुथु माबार थुथु
दिनैनि बे जोंनि कलेजनि गल्डेन जुबलि सेलिब्रेशननि देंखो मोनाबिलियाव नुजाफैनो हानाय मानगोनां हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि गेजेराव रोजाबगोन जोंनिनो बे कलेजनि एक्स स्टुडेन्ट मुस्रि अलंबार बसुमतारिया मानगोनां हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर फोरोंगिरिफोर आरो आंनि आंगोनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन दिनैनि बे गोथार सानाव आंनि गोसोआव फंसेल' खोथाया सौदावगासिनो दं बेनो जाबाय मानसिनि अननाय मोजां मोननाय थारैनो मा बे जेराव बयबो सुबुङा बेनि थाखाय हावरिया नाथाय आं नङा मानोना बे मोननैया आंनि गोरबोआव माब्लाबानिफ्रायनो बबा जानानै दं जायनि थाखाय आं सैजाया नाथाय सोरजों बेखौ आंबो मिथिया सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो दुखु दाहा होयो नों आंखौ मेगनाव मोदै उन्दुनाय गैया नोंखौनो साननानै नोंखौनो साननानै सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो गावदां अखाफोर दाथा नों समखे जोमैनि सेराव आंनि अननाया नोंनि थाखायल' दंनाय मानि गासिबो मिथिया नामा नों आंनि अननाय मिथिया नामा नों आंनि अननाय सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो
दाय मावफ्लांखो आं मिथिनो मोनो नोंनि सायाव दङब्ला गोरोन्थि निमाहा होदो नों गावनि साननानै गोजोननाय मोनगोन आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन आंनि गोसोआ सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो जों दानो लाइनखौ क्लियर खालायना होनो हायो मा अलंबार प्रायनो थायाक सर का प्यार हो गया नों जेबो सिन्था खालामनो नाङा बास जों थानायाव जायखिया जों बेखौ बै गामियावनो लाखिनानैसै आच्छा नोंसोर बिदिब्ला थाथ'दो आं मोनसे गोनां खामानि दं थांनोसै बाय बाय नोंनि खामानिखौ बुजिनो बाखि गैला बाबु बेनोसो हिनजावनि बाथ्रा बुंबा रागा जोङो साला बिदिनो हिनजावनि खोथा बुंबा रागा जोंग्रा लाजिग्राया देनजारसोलै हले ओइ थु हर थबायलै जोंबो थांदिनि माबार थौ दानो जागोन नामा नोंहा जादों नोंथांनो लोंनो जानो नङाब्ला मानोथो नांगौ बे जिउखौलाय नों थारखौनो बुंदों दाबदा जों बे संसाराव सानैनिल' आलासि बेनिखायनो बुंदों काल क्या होगा किसको पता अभी जिंदगी है ले लो मजा आंबो नोंसोरजों 100% गोरोबो खोरोमदाव मानोना बे संसारनि माया दुखु दाहा रायजो जानाय फिसा फिसौ खांनाय बानाय बेफोरनि गेजेराव थानानै फानजारिनि दाउ जानो सानाखै आं मानोना आं लुबैयो उदाङै थानानै मानसि जोनोमनि थार रंजानायखौ लानो ना रोदों नोंनि साननाया बेसेदि गोथौ बिदिब्ला माखौथ' नायबाय थाखो जौआ लुदो आरो इन्जय खालामदो नों थारैनो जोबोद समायना अनजालि फुंबिलिनि ओंखारबोनाय आलायारन नोंनि महरा नंथारै खोथाखौ मानो बुङो नोंलाय मा आंलाय मा नों जाबाय अलंबार थारैनो नोंनि मुंजोंनो समायफ्लेदों नोंनि गासैबो देहा मोदोम आरो गोसोआ बेयो माबे नों गावखौनो साननानै नायबानो जाबाय अ आं बुजिबाय आं जेरै गोरबोनि मेगनजों नोंखौ नुहुरदों नोंबो आंखौ नुहुरदों नङासै येस भेरि सिम्पल माने गोसोजों गोसो गोरोब्लासो गोसोनि बिबारा गेवलाङो रियेलि अनजालि I love you Me too
मा जाखो खालि सिमावल' नुबाय था नों ओजों हले आंनिया रागा जोंगासिनो दं मानो टिउसननि समा जायाखै नोंहा टाइमखौ नायनाय अ शिट ओइ खोथिया नों साहाखौ माब्रै रेडि खालामदो आं बेफोरखौ जेबो मिथिया साहाखौ फुदुंना दोनखाबाय गावबा गाव लोंबानो जाबाय खालि सिमांल' नुबाय थाग्रा Sana bathaka. Hei, माथो नोंसोर सोलाय रा बारा हाखुदा गुदा खालाम नङाबा सुथुगोनबो हले आहा टिउसन समा जाबाय गथ'फ्रा नेगासिनो दं दा थांदिनि जों माबा मोनसे खालामनांसिगौलै बेरेखा दुमफा आंबो बेखौनो सानगासिनो दंलै सानाल' मा जानोब्रा मावनांसिगौ खामानिखौ थाबैनो आंबो सानगासिनो दं मा खालामनाय मोजां जागोन आइडिया आइडिया मा आइडिया अलंबार मा जाखो मेनगा मा जाखो नङा नोंखौ मोनसे आर्जेन्ट खामानि थाखाय गोनांथार जादों मा खामानि बबेहाय बेफोर उनाव जासिगोन नों ओंखारदोल' आंथ' ओंखारखानायसो होमबा थुदो थांनोसै आच्छा थु Excuse me? Yes? आं अलंबारनि लोगो दुम्फा Oh, hi. Nice to meet you. आं मोनसे गोनां खोथानि थाखायसो नोंसिम फैदोंमोन मा कलेजनि प्रिन्सिपाल सारा माबा मोनसे गोनां खोथा बुंथारोनो नोंखौ दा लिंहरथारदों कलेजनि प्रिन्सिपाल सारा लेंहरदों मानो मानोखौथ' आं मिथिया जायखिजाया कलेजनि प्रिन्सिपाल सारा सुखिदार फिन गैयैखाय आंखौ नोंसिम थिनहरदों माबा गोनां खोथा बुंथारोनो दा लिंहरदों आच्छा आं बिदिब्ला गारिजों थांगासिनो दं नोंथाङा थांग्रोनानै खिन्थाहैदो बिदिब्ला आं थांग्रोनोसै अलंबार नों रुमाव माबार हाबैले आच्छा बाथ्राया मा नों सिङाव हाबैल'लाय दानो बुजिजोबगोन बबेयाव होनबालाय बियो नोंनि सोफाव सासे सेंग्राया सासे सिख्लाजों रायज्लायनो थाखाय नंखाय फाव फान्दायनाया नोंहा जुदि हौवानि थि दंब्ला मानो नंखाय थगायनायनि फाव फान्दायनांगौ अनजालि आं नोंखौ सिमाङावबो सानाखैमोन नोंदि एफाराव सुंथाब गोसोनि मानसि होननानै नोंहा जुदि माबाफोर रायनांगौ दंबा रायलायनोथ' हायोना आरो नों बायदि सासे एडुकेटेड मानसिया बेबायदि नंखाय थगायसुलायनाय फाव फान्दायनाया जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जादों आं बिदि आरो बेबायदि मानसिखौ एसेबो नायनो हाया अनजालि मा सानदों नोंसोर आंखौ हा मा सानदों जोंनिनो गोरोन्थि जाबाय मा गोरोन्थि हा
नोंसोरखि गोरलै गथ' बे नंखाय खोथाखौनो बुजिनो हाया अ नोंसोर सानदों नामा बिसोर सानैखौ लोगो हमलायहोनानै जों क्रेडिट लानो आं जे मा बुंजाखो नैबे आंनि बिखायाव जे मा हाबनानै थाखो नोंसोर मिथिगौ औ आं अनजालिखौ मोजां मोनो बेखौ लानानै आं इयुननि सिमां नुयो नाथाय बैसो अलंबार एसेबां जे उल्था जाथाय जालांगोन बेखौ जों सानस'नो हायाखैमोन बेनि नोजोराव आं थगायसुला फोथायखेबस' अलंबार आइ एम रियेलि भेरि सरि आं गोथौयैनो सानस'नो हायैनि जाहोनाव आं गोरोन्थिखौ मावफ्लांबाय नों आंखौ निमाहा होदों बेनि थाखाय जोंनि दायनिगिरि अलंबार आं आरो मा मोखाङै बे जायगायाव थावनो अलंबार बाथ्रायाथ' जोबोद सिरियास जाबायलै मेगार दुम्पा एसे मोजाङै सानना नायदो बेनोथ' जाबाय मा राहा लायोब्ला मोजां जागोन सानदां बहाय साननो गोनां मा दं गासै खोन्थाखौबो अनजालिनो बुंहैबानोथ' जाबायना बेयाव रायजानो गोनांबा रायजासिगोन आरो माथो दं ना मा बुङो बाथ्रायाथ' थिगानो नाथाय अनजालिखि जों रायज्लायगोन राजा होनजाब्लाबो सैथो खोथाखौ बुंनांसिगोन नङाब्ला बै गोजौनि बिगुमाया नागारनाय नङा हले बिदिब्ला जों गाबोन थांना रायख'हैदिनि बेयाव मानो फैदों नोंसोरो ना माबाफोर रमियो जुलियटनि नाटक खालामनो नामागौ अनजालि बेनि दायनिगिरिया जोंसो अलंबारनि नङा अ जाथायखौ मावनानै नेगेटिभ रिजाल्ट मोननायखाय दा सफ्लानो फैदों नङासै सफ्लानाय नङा अनजालि दुम्फा बुंनाय बाथ्राया थार बिनि गुदियानो जोंसो मानोना नोंसोर सानैजों लोगो हमलायनाय बाथ्राखौ जों साथामजोंसो सानदोंमोन नाथाय मानोना नोंसोर सानैया रायलायनो हायैखो जों गोबां समनिफ्रायनो नुबोगासिनो दं जायनि जाहोनाव जों बे खामानिखौ मावनो गोनां जाबाय थारैनो अलंबारा बे खामानिखौ जेबो मिथिथारा अनजालि बियो थार अनजालि मैयानि जाथायखौ लानानै बियो गावखौनो जोबोद दुखु मोनदों आरो दा जों गासैखौबो नागारनानै बियो गुवाहाटियावसो थांनो ओंखारबाय प्लिज अनजालि जोंखौ हेल्प खालामदो अलंबारखौ नोंसो लाखिनो हासिगोन थारैनो बियो जोबोद दुखु मोनदों जाय दुखुखौ जों माब्लाबाबो नुफेराखै बिदिब्ला बियो बे गामिखौ नागारनानै नंगौ अनजालि बियो थांनो ओंखारबाय अलंबार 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 नों आंखौ निमाहा हो अलंबार आं दि नोंखौ मा बुंफ्लांखो बेयाव नोंनि जेबो दाय गैया अनजालि दाया आंनि खाफालनिसो बिदिब्ला नों आंखौ निमाहा होआखै अलंबार आं बायदि सासे दुथां फान्दायसुला मानसिया निमाहा होनायनि मा मोन्थाय दं बिब्दिब्ला मानसिया खनसे दाय मावफ्लांबाबो निमाहा गैया अनजालि आं सोर बे गामिनि आंथ' गुबुन जायगानिसो बिदिब्ला आंखौ सोर अननो अलंबार बाथ्राया बिदि नङा अनजालि आं नोंखौ जेब्लाबो बावनो हाया बिदिब्ला नों आंखौ निमाहा होबाय अलंबार निमाहाखौथ' आं माब्लाबानो होबाय आरो गोरबोनिबो बानायनानै लाबाय बे गिथार अलंबार थार अनजालि अनजालि आइ लाभ इउ I love you too. बाथ्राया बिदि नङा अनजालि आं नोंखौ जेब्लायबो बावनो हाया निमाहाखौथ' आं माब्लाबानो होबाय आरो गोरबोनिबो खालामना लाबाय आं सोर बे गामिनि आंथ' गुबुन जायगानिसो बिदिब्ला आंखौ सोर अननो अलंबार I love you too.
I love you too. Sona ang oरैबायदि सिमां नुयो Rose nang माबायदि सिमां नुयो Sona ang oरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो राजा आंबो ओरैबायदि सिमां नुयो माबायदि थुला जोमै सा सा बिरबाय बिरबाय राजा रानीनि मुकुट गाननानै बेरायलायनाय हे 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 हो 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 नोंखौ मोननो आसा खायसे नुखो ना माखो ना खाफालनि लिरनायावसो दंखायो ना माखायो फाग्ला बायदिसो सानोब्ला मोनो आङो आखाइनि रेखायावसो दंखायो ना माखायो गोसोखांबाय थानो खायसे नुयो ना मायोथाय फाग्लि बायदिसो सानोब्ला मोनो आंबो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंना नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय जाफुंगोन ना जाफुङा सानो आंलाय माथो अखा खोरोमनायालायनो हानो रोङा बिखा खायसे मोनो आं सिरि मोनब्ला जेरै सानो सना एरैनो जायो नङै नङै बाथ्राफोरखौ मानो सानो जोमै गैयाब्लाबोथ' अखा हायो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो राजा आंबो ओरैबायदि सिमां नुयो माबायदि थुला जोमै सा सा बिरबाय बिरबाय राजा रानीनि मुकुट गाननानै बेरायलायनाय हे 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 हो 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 हा हा हा
अनजालि साहा लोंदो हेलो सोर जाखो औ आदा बबेनिफ्राय बुंदों नोंलाय हा एयारपर्ट सफैबाय औ आं सफैबाय मोजां अनजालिनो होनाय अनजालि नै पाप्पानि फन Hello, Papa? Yes, I'm very much happy here. नों फैगासिनो दं ना? औ आइ आं थांगासिनो दङ सफैबाय नामा? मोजां मोजां जागोन दे Okay, bye. Thank you. बेयाव फैनो नामा? Papa फैगासिनो दं. Papa. Hello, my dear child. Papa. अनजालि नों मोजाङै दंना आइ? मोजाङैनो दङ. हामबाय हामबाय. समबारु नोंसोर माब्रै दं? दङ आदा गसाइनि अननायाव जों बयबो मोजाङैनो दङ. फैदो बेयावफोर. दे नों जायगायाव फैनानै माबायदि मोनदों? जोबोद मोजां पापा. बे जायगानि दै, बार, आबहावा आरो मानसिफ्राबो जोबोद अनजाथाव आरो very simple. आच्छा मानोना बे जायगानो नोम्फानि जोनोम जायगा. नों सानबेसे थागोन पापा? सानबेसे थागोन माने आं नोंखौसो लांनो फैदों. आं दानो थांथ'आ पापा. रिजाल्ट होनो आरो दानसे दंबावो ना? अनजालि नों बे जायगाखौ मोहिनी नांबाय दङासै आइ? आंनि पापानि जोनोम जायगा नालाय. नोंथ' नोंनि आफाजों थांफासिगोन ना अनजालि? थांनानैथ' नों जोंखौ बे गामिखौ बावलांसिगोन ना? दस्राखौ बावलाबो आं सासे मानसिखौ बावनो हानाय नङा जाय आंनि जिउआव बै फैलाव अख्रांनि सुदेम बार बारलांहोनो हादों. बै मानसिया जोबोद खाफाल गोनां अनजालि जाय नोंनि गोसोखौ सुदेम होनो हादों आरो आंहा नोंसोर सानैनि सायाव अराय गोजोननाय थागोन. आरो मा होनो हाबावगोन नों आंनो? आंहा आरो मा दंबावो आंनि गोरबोनि अननायनि अनगायै? आंनो बेखौनो नांगौ अलंबार. गोरबोनि अननाय जाय अननायखौ आं जिउनि जोबथा समसिम मोननो हास्थायो. बे मानसिया रावबो नङा अलंबार. बियो नैबेसो. मा होनदों नों अनजालि? नोंगौ अलंबार. बै फैलाव अख्रांनि सुदेम बारा नोंनो. आं नोंनो मा होननानै फोरमायबावनो आं दि दिनै बेसेबां खुसि नाथाय नोंदि थांसिगोन नङा होमबा? नों गैयाबादि आं बेसेबां लांदां मोनगोन. आं बेखौबो सुफुंनो हायो. माब्रै अनजालि? नाथाय नों आंनो खोथा होग्रोनांगोन. आं आंनि जिउखौबो होनो राजि अनजालि. नाङा अलंबार. जिउ नङा. नों खालि आंखौ अराय अननायनि लैथोआव फोजावनांगोन. अनजालि हे बियो मानि मोदै? बे दुखुनि मोदै नङा अनजालि बेयो खुसिनि मोदैसो. दानिया बुंदो. मानोना आं दानो थांलिया. पापायासो हारसिं थांसिगोन. मा? बहाथो थांनो होनलाङामोन अनजालियालाय? बिबार बारियाव थांनो होननानै बुंलांदों. खोमसिलायलांबाय दाबो सफैयाखिसै. ड्राइभारखौ गारि लानानै आवगायनो थिनहरदों. ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा.
बैलाय माथो सफैबायानो मानोथो एफा गोबाव जाया अनजालि लोगोफोरजों रायलायनानै गोबाव जादों नाय आइ अनजालि नोंसोर जाबाय हिनजावनि फिसा एफा खोमसिलायजासे बायजोआव थायोब्ला जों न'आव थाग्राफ्रा बेसेबां उसु खस्थ' मोनो बेखौ जोंसो मिथिगौ ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा नों जुदि माबाफोर जायोब्ला जों नोंनि नोम्फानो मा होननानै फोरमायनो हामबायसै बबे नंथारै बाथ्राखौलाय एफाग्राब फोलावलाय लांथारखो थांनो थाङाय अनजालि आथिं आखाइ सुनानै रेस्ट लायदो बाथ्राया ओरैनो बुंद्रायनाय नङा सेवारि आं थार बाथ्राखौनो बुंदों ओरैनोबा आदाया हार्ट उइक बेरामाव गोग्लैखानाय नोंनि नोमाया जेला बे संसारनिफ्राय आनज्रायलांदोंमोन बै समाव नोंनि नोम्फाखौ खुनुरुखुमैसो फोथांना लाखिनो हादों आरो दा डक्टरा बुंनाय बादिब्ला बेनि गोसोआव जेबो दुखु जोंखौ होनो दिनाखै बेराफारसे रोदोमाबो रावनिबो खोथाखौनो खोनासंलिया आरो गाव मा जादों बेखौबो जोंनो फोरमायदों थांदो थां अनजालि मानसिखौ बुंलाखि एफाग्राब बुंनांगौ जाबाय आं बेनि आखुखौ एसे सोलायनाय मोनदों सेवारि हिन्जावनि फिसा बबे समाव खैफोदाव गाब्रगोन बेखौ रावबो बुंस'नो हाया बे मालायखि बुजिनाय जायाखै होनबा सिटियाव थालायलायनाय रोंखा राखा सिख्लायानो बबे मोजां बबे गाज्रि बेखौथ' मिथिजोब्बाय आदै आंनो गाबोन 5,000 रां नांगौ आफाया हराखै नामा रांखौथ' नों मोनगोन जादों नाथाय नों गावखौनो एसेबां गाहायाव मानो हगारसारखो फिसा आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो रां नांगौ बास मा जाबावगोन बे गथ'जों गाव मा जादों बेखौबो जेबो बुङा आरो बिफाजोंबो थाहैयो मा जानो मानसि गाज्रिफोरजों लोगो जाबाय नालाय जाखागोनानो बेखौनोथ' बुङो गाज्रिखौ बोजबनो थाखाय दान्दिसेबो सम नाङा नाथाय मोजांखौ बोजबनो थाखाय मुगा मोनसेनिबो गोनां जानानै फैयो मानोथो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ जाखो जों बादि मानसिया मावाबा बोरैथो जालायखो आलायस्रि मावाबानो जेबो राहा गैया मा जादों आलायस्रि आया मा जानायखो एसे खर' गिदिंनायानो सान्दुं गोसायाव खामानि मावदोंमोननो आंखौ दानिसो आदा खोथिया लेंना लायब्रबदों गावहा डाक्टरनाव थांबाय आयै मानोथो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ जाखो आं जेबो जायाखै फिसा नोंसोरसो बाराद्राय सानो आसा नोंनि गुवाहाटियाव थांगोना माब्लाथो जाखो नोंखौ गारनानै आं बोरै थांनो आयै आं बुंदोंना आहा जेबो जायाखै सानाबो हाबनोसै माथो थां नों आलायस्रिखौ दोननानै फैदो नांलाया मादै आं हारसिं थांनो हागोन नाङा आलायस्रि हा माथो नायनानै थाखो थां दोननानै फैदो जागोन आइ थुदो आलायस्रि बिदिब्लालाय थादो मादै दे थांदो आलायस्रि मा नों मोजां मोनफेरबाय ओहोथ' आं मोजां मोनबाय आइ एम इन लाभ बा बेसे सुदे थारैनो मोजां मोनलायनाया आइ लाभ अनजालि थारैनो दिनै जोबोद खुसि आं आलायस्रि फैला अख्राङाव बिलांदों आंनि गोसोआ बेसे समायना बिनि महरा मादि गोदै बिनि गाराङा थारैनो बियो आंनि जिउनि सुदेम फुंखा आलायस्रि हे मा जाखो आलायस्रि नों गाबदोंसो नामा Come on yaar tell me what happened आं गाबाखै मेगनावसो माबा बेफोर हाबदों नामाथाय बोरे
आदसा बिदिब्ला आलायसै थांसै दे बिदिब्लालाय मान गाबदों ना आं बेखौ मोजां मोनबाय बेसे समायना माय फेलेंगिरि थाबायनाया मेगन बेस्रां खावलाय फावदुर गुस्थि जारौ बाह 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 नोंसोर बेखौ मा खालामनो नागिरदों हगार लामाया लामाखौ हगारा जों मा खालामनो नों लाजिया नोंसोर बेबायदि लामा सामा सिख्लायदावनो लाजिनि ओंखायनो जों बेबायदि खामानिखौ मावदों बारा सांग्रां देखायनाङा जों जा थिनदों बेखौनो मानि मा नांगौ नोंसोरनोलाय नोंखौनो नांगौ सना बाय सालिखौ गारियाव दिखां बेथ' आलायसिनि सेराव आलायस्रि जेबो जायाखैथ' आं आं नोंखौ दोनलांसै अलंबार अलंबार मा दुम्फा नोंनि ओरैना फुलाव दै लुगासिनो दं आं दासो नुदों नंगौ नामा नङाबाखि ओरै बुंनो आरा र' बिदिब्ला नोंसोर थाथ' आं फैगासिनो दं हो मा जाखो दुम्फा मा जानो मोजाङा लेलेखौ लोगो हमनो थांदों अ बिदिसो सोर फैदों मा खोलैजों जाखैबालाय हाबा जानायखौ सिन्थायनो लाइन मारिनाय होद नों मानसिखौ फोथैगोनलै मा जाखोसो होनदों साला मेगन बेरनाय खाना मानसि सिनाय रोङै आच्छा दा जेखि जादोआ अनजालिखौ बोरै लोगो हमनो हागोन एसे सानलायदोब्रा आं हले बे बाराव गैया दै दिनैनि जाबायदि जाबाय रब्रा दुम्फा एसे आइडिया साननो होना ना नङा नोंथां आं हले बे आयदा सोबनायखौ बारा मोजां मोना दे हले गोबां फ्लप जाखांबाय रना दुम्फा एसे साननो हो दे सान आं मोनसे आइडिया होनो हायो मा पिकनिक पिकनिक यस पिकनिकनि बादै अनजालिखौ लोगो हमनो हानाय आरो जेबो राहा गैया अबसे बे बाराव आइडिया बारा गाज्रि जायाखै नुदों नों आंनि आइडियाखौ नोंनि बायदि फ्लप आइडिया नङालै आच्छा बिदिनो जाथोंसै देलै आं नायबोद्रै मोनजाबानो जाबाय नोंनि बायदि फ्लप आइडिया नङालै आच्छा बिदिनो जाथोंसै देलै आं नायबोद्रै मोनजाबानो जाबाय सोरबा राजकुमारखौ लोगो हमनो थांनो नामा डार्लिं मिस्टार नों बेखौ मा बुंलाबायदों मा गुरु जिनिसा थाग्राथारलै माथो मोसानि खुगानिफ्राय जेला मैया गावखौनो बासायनो सानो
अब्ला बियो गावनि देहायाव थानाय गासिबो बोलोखौ रैखानि थाखाय बाहायो नाथाय मानसि नङा जुनारसो जुनार जुनाराबोदि गांनाय उखैनाय दङ नोंथ' बेखौ मोजाङै मिथिखागौ सना Criminal! You bastard! नों बेखौ सिनायाखै बे सोरो बे आंनि बिनानाव औ बिदिब्लाथ' साबसिनसो जाबावबाय ना नों मा बुङो नाब्ला Yes. खोरोमदाव उनाव लोगो मोनफिनलायसिगोन गौ नाब्ला गौ आदा आदा नों बिसोरजों मानो लोगो जायो बिसोरथ' मानसि मोजां नङा बिसोरथ' मानसि गाज्रिसो आं बेफोरखौ जेबो मिथिया अनजालि आं मिथियो खालि जिउआव दान्दिसे रंजानाय मिथिबाय जों मोनसे पिकनिक एरेन्ज खालामदोंमोन अनजालि बेयाव नोंखौबो आंथ' थांनो गोसो दंमोन नाथाय आदै मादैनाव सोंगालासिनो आं थांनो हानाय नङा नोंसोरसो फैदों औ मादै साहा बाय अनजालि नाङा मादै जों दानैसो लोंनानै फैदों जों मोनसे खोथा लानानैसो फैदोंमोन मा खोथा जों मोनसे पिकनिक एरेन्ज खालामदोंमोन बेयाव अनजालिखौबो लिस्टआव लादोंमोन नाथाय दा बियो नोंसिनाव सोंग्रोआब्ला थांनो हानाय नङासो होनना बुंदों मानो दानो सेंग्रा सिख्ला समावनो रंजा बाजा खालामाबा मालाथो खालामनो बिदिब्ला येस थांनांगौ नाथाय आदैया बेखौ आं दङ ना नों मानो सिन्था खालामदों नाथाय मोनसे खोथा नोंसोर सेंग्रा सिख्लाफ्रा जेरावनो रंजा बाजा खालामो बेवहायनो गावखौनो बावगारलाङो आरो गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनो रोङैखौसो नुगासिनो दङ जोंनि हारिनि हारिमुवा मोनसे आब्रुथि गोनां हारिमु बेखौ फोथांना लाखिनाया नोंसिनि खामानि मानोना नोंसोर दा एडुकेटेड जोब Wow, masih banyak yang ada nih. Hey, nengku. Ada? Oi. Hey, oi. Oh, nengku. So, oi. Anjali. Anjali, मा जाखो? बोरै? बोरै? बारा सादों नामा अनजालि? बारा सानाया जायाखै अन्थायाव गाहेदों जे? जायोलै जानो गागोन बे अन्थायावसो गाहेदों देलै मोजां मोननो इफोरनि जाखायो दाबो गोबां सागासिनो दङ बारा जायाखै सिखारदो दे लासै ओरै फै दे बावनो दसे जिरायदो एसे मोजां मोनबाय दे बिदिब्ला नोंसोर थाथ'दो जों जानाय लोंनायखौ थिक थाक खालामहैदोनि देलै मोजां मोननायाव एसे जाखायो
खना होनायसै बेसेदि समायना नुदों वाव नंगौआनोथ' थारैनो जोंहा बेबायदि न' जायोबा बेसेदि समायगोन नङाना अलंबार थारैनो बे सुदेम देराजोंनो सुदेम संसाराबो जोनोम मोनगोन बिदिब्ला नों नुबागोनथ' बै सुदेम देराखौ आंनि जोबथा हां थाजासिमब्लाबो लुगोन अनजालि जों सानैनि बै सुदेम देराखौ हामबायसै हनै मालाय लोगोफोरा रंजागासिनो दं थ' थांदिनि थुदे Attention please दा जोंनि गेजेराव हायलालाय मोसाना दिन्थिगोन जोंनिनो मुंदांखा मोसागिरि मुस्रि रान्थें बसुमतारी आरो गायदे बसुमतारीया मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय साबसिननिफ्राय हामसिनसो जाथारबाय माबोरै नोंखौ आं नागारबावनो सना माबोरै नोंखौ आं नागारबावनो खुगायावल' गोदै राव गोसोआवबा मा दं गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा माबोरै नोंखौ आं फोथायबावनो सना माबोरै नोंखौ आं फोथायबावनो मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा गोरबोजों गोरबो गोरोबलायनानै सोलेरजों सोलेर अननाय गथायलायनानै मानोथो नों बुजिथारा जागोन ना सानसे जुलिया जागोन ना सानसे जुलिया गोसोखौ बेसेबां बुरखायबावनो आं लांगोनैनो बेसेदि खोथा जाबोखो गोसोथोनाय नङामोनब्ला नोंखौ आंखौ मिथिना लाखा नों हिर' मिथिना लाखा नों हिर' मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा बोथोरनि मिनिथाव
आंखौ फोथाया मानोथो आंखौ फोथाया मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय साबसिननिफ्राय हामसिनसो जाथारबाय माबोरै नोंखौ आं नागारबावनो सना माबोरै नोंखौ आं नागारबावनो खुगायावल' गोदै राव गोसोआवबा मा दं गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा माबोरै नोंखौ आं फोथायबावनो सना माबोरै नोंखौ आं फोथायबावनो मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा अलंबार सिखारदो जायगा मोनफैबाय मोनफैबाय सरि साबाय थायाखै फै थांसै थ' गाज्रि मोनाबा आंनि दोनलांसै जाया होमबा अनजालि हो बेथ' अनजालिनि खेरासो अनजालि आदै फै अनजालि आं नोंखौनो नेगासिनो दङमोन गाखोहैदो अलंबार अलंबार नैबे अनजालिनि खेरा बहा मोना नों बे गारि गोलैना दंमोन नंगौ नामा अनजालि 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 पिकनिकआ माबादि जानाय अनजालि मोजां आं गुवाहाटीनिफ्रायनो मिथिखादोंमोन नोंदि पिकनिकआव थांदों औ मोजां मा बुंदों अनजालि मा आदै नोंहा मा जादों अनजालि जेबो जायाखै हाजो गाखोदोंमोनथ' एसे मेंनाय मोननानै खर' सानाय मोनदों औ जागोन न'आव दसे रेस्ट लाहैबानो मोजां मोनगोन नोङो सफैबायानो औ लामायाव नेनानै अनजालिखौबो लाबोफाखाबाय आं अनजालि मादै नोंनि खोमानि फारसे खेरालाय खेरा हारे मह गबोखो बेनिखायनो मानसिया सब समाय सांग्रां जानांगौ गावनि खोमानि खेरा गोमानायखौ मिन्थियाबालाय माब्रै जानांगौ जाखो हामबाय दे हामबाय हाजो गाखोनायफोराव नांथा नुथा गबाय आरो बेलाय बेखौनो नोंहा नांजाबाय थानांगौ आं जोबोद गरम मोनथारदों थ' दुगैहैनो सान गामसाखौ बार रुमाव दोनहैखाबाय आं दे होमब्लालाय अनजालिनि खेराखौ हैफिननांगोनलै नङाब्ला जोबोद गाज्रि जागोन नङाब्ला बहा सख'खो सोर दंमोन बायदि बायदि सोंनायनि फिन होनांगोन हले अलंबार अब्ला नोंनि मुं लागोन सि खम खिथ्रि जागोन सिना अलंबार होननानै मिथियोब्ला अनजालिखौ हरफानाय नङामोन लोगोसे गुन्दा लुथारनायसो हरनानै जागौमोन बेनि सिगांनो हैनायनि पलिसिखौ सानखादो दागा मागाथ' हैनो हानाय नङा बिदिब्ला मोनसे खामानि माव दिनै दा मोनायाव साथामजों स्रोदै अनजालिनो खेराखौ हैखोमादो हाब
मानसि गोरलै बुंखोलै बियो सिगां सानावबा मा जादों आरो दा हराव दा माथो राहा दंबावो सानाव थांनोबोथ' जेबो खामानि गैया मा खामानि लाना थांनो अब्ला मोनसे खामानि मावदिनि नोंसोर बाहेरायावल' थादो आं सिङाव स्रोदै अनजालिनि खेराखौ हैखोमादिनि नाथाय जेबो नाथाय गैया आदा नोंखौ आं दहायनिफ्राय जेनबाय थानाय नुगासिनो दं नों न'आव थांबा मोजां जासिगोन नामा सैमा साला नोंनि नोमा नुफानि खामानिया आंजों गेलेयाखै आं मिथिबाय दाब्ला दासारान ओइ साबिया आरोबाव गोजौबावबाय आं टप दाबलिं मा हिरु दानो जेनबाय नामा गोहो गैलिया आरे दस आं दिनै हारमानिगोन आंनो बाइकनि साबियाव हरदो नङाब्ला आं दिनै न'आव थांनो दिग्दार जासिगोन मा नोंनो गारि सोरखौ नांफिनगौ नोंहाथ' होनो गोनां गोबां जिनिस दङ ना मा होनो गोनां नोंहाथ' सासे नायनो मोजां बिनानाव दङ ना बेखौनो बन्दक दोन सालायथारनायनि बाथ्रा बुं ओइ रा नोंसोर गावजों गाव मा जालायदों ओइ गाबदा साबिया हरफिन बर्थमान थै नङाब्ला बियो न'आव रायजागोन नोंसोर आंखौ मा सानदों आंनि बिनानावखौ नांगौथ' जागोन नाब्ला दासारान नाथाय खोरोम नों आंनि बिनानावखौ हाबा खालामनांगोन मिथिबाय रान Oh, that's like a good boy. Come on, let's start again. बिदिब्ला नोंसोर बावनो थाथ' आं थांनानै फैनो मोजां मोजां थांलै बारा गोबाव थांनानै बेस्ट'ब्ला अनजालि हे अनजालि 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 अलंबार नों औ अनजालि अलंबार मा जाखो अलंबार नोंहा मा गोमायामोन मा गोमादों गोसोखांनाय मा गोमायामोन माथो सैमा जोंफ्राव जोब्बायलै अनजालि नों मिथिदों नामा सिखाव बोरै खालामदों सिखाव आंथ' मिथिया बे खेराखौ बहाथो मोनखो खेरा बेगावनो दंमोन मादै आंसो बावदोंमोन मोजाङै था नङाबा हले सिखावनि आखाइया गोलावथार हामफ्रामनानै लांजागोन मादि खालायबावनो सेवारि जोंना अलंबारा दाबोनो मोनसे खामानिखौनो नागिरनानै लानो रोंलिया बिदिनोहाय लायस्रि जोंनि गामियाव थानाय गथ'फ्रा
बादायलायनायानो गोसो गैया गामिखौनो नागारलांनो बायो जायनि थाखाय मोजां मोजां गथ'फ्रा दावगायाखै दालाय जोंनि बाबु अलंबारानो बिदिनो जायाखै गुवाहाटियाव खेबबैसो थांनो होननानै ओंखारलाङो न'खौ गोसोखांनानै फैफिनबाय थायो मादि जाबावगोन बे गथ' सासेया हायोबाथ' गामियाव दोननायानो गाहाम गामिया गोदोनि बायदि नंलिया बेखार गथ'फोर बांनायखायनो हा बाहाबानो मोजां नंलिया खालामनो लायस्रि जोंहानि गथ'आथ' टिभिनिफ्रायनो सिखारथारलिया फरायनायाथ' गैथारलिया बेनिखायनो अलंबारखौ टिउसननि थाखायसो रायलायलांनो फैदोंमोन आं बैलाय माथो मानसियानो फैबाय रायलायलांबानो जाबायना बावाखै नोंलाय बहाथो थाङामोन टिउसन मोनसे दंमोन टिउसन लानानै फैदों जोंहानि रिन्दाव बाबुखौबो सम मोनसे दिहुननानै फोरोंहैदो गथ'आनो फरायथारा सम मोना होनबा हानायाथ' हायामोन नों बुंबाय जेब्ला सम मोनसे दिहुनजाया बे थादोहाय लायस्रि बिराद गोबावसो जाबाय ओंखाम गोजाखौनो जालांदोना नांलाहाय न'आव बिराद खामानि दंथारो दानो सहैगोनखौलाय दे बिदिब्लालाय थादो दे बाबु जागोन मादै नोंनिया खोथाफोरानो रावजोंबो गोरोबथारालै हे रले नोंसोर मा सिलायाब्रा नोंसोरथ' खारखुमा गोदों नों अलंबारखौ नागारनानै आं नङालै नैबेसो अ साला गिख' गाव खारग्रोनानै हे र' नोंसोरथ' खारखुमाबोदों दे नाथाय बै जाथायनि उनाव अलंबारा मा जादों नोंसोरथ' बेखौ मिथिया मा जादों जेबो जायाखै मालाय इसोरनिसो बोर मोनदोंनो इसोरनि बोर मोनदों बै जाथायनि उनावनो अनजालि बिमादैया अलंबारखौ गावनि फिसाज्लानि टिउसननि थाखाय रायलायनो थांदों मा अ बोराया ओरैनोबा रंजासुलाखा बेयावनो आरो फिसौजोनि हाबाबाव बा अलमोन खाफाल मा हिर' मोसाहैनोसै नामा मोसाहैनो बा सिगाङाव लांदां स्टेज गेजेराव हिर' हिर'इन होबथानो रावबो भिलेन गैया ग डु एज यु लाइक होमबा नोंसोर मिथिबाय एन्जय या एन्जय अल द बेस्ट अलंबार नोंनि साननाया जाफुंथों थेंक इउ बाय बाय जाबाय रिन्दो बोरै नायनाय गुड नैबे मोनसेखौ सानबावनाय दे अलंबार साहाय लोंदो जागोन मोजां ना अनजालि औ मोजां साहाया मोजां जाथारदों आं फुदुङाखै रुवाथियासो फुदुंदों स्যার লাভ মানে মা लाब माने नंखायखौ नंगौ बुंनाय गोखाखौ गोदै बुंनायानो लाब मिथिबाय नंगौ नंगौ अनजालि ओरै फैनायसाय थांगौ मादै लिरखांबाय रिन्दा अनजालिखौ आं मारै फटाया बिनि बिमाया जेबो फाट्टाखौ मोना माबोरैब्रा एसे बुंलाय मा जाया मा जानो जेब्ला टिउसना सोलिबाय थायो अब्ला अनजालिया गावनो फोरोंनानै साहा होफैयो आरो बे बुङो न आदा साहाया बै समावदि आंनि गोसोआ बेसेबां गोजोन मोनदों आरो बेयाव मा बुंदों मिथिगौना आं नों नङाबा थांनानै थानो हाया आरो मा बुंबावनो गथ'खौ जेब्ला थगायनानै बाहेरायाव थिनहरो अब्ला अनजालिया आंनि आखाइखौ गावनि बिखायाव लानानै बुङो I love you, अलंबार आं नोंखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा आरो नोंनो आंनि जिउनि लामानि अलंबार बै सिमांनि
ए अलंबार ओरै नाहरनोसै ओरै ओरै अनजालि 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 Dad? आरो मा बुंबावनो आङो गथ'खौ जेब्ला थगायनानै बाहेरायाव थिनहरो अब्ला अनजालिया गावनो आंनि आखाइखौ बिखायाव होनानै बुङो I love you अलंबार रिन्दावा खर' सानाय मोनदोंनो बेनिखायनो टिउसन लाया होनना बुंदों अ नंगौ नामा जागोन दे बिदिब्ला मा जादों अलंबार ना देहा मोजां नङा नामा अ नंगौ मादै मैया गोबां हरसिम उन्दुनाय जायाखैमोन बेखायनो एसे बोरैबा मोनदों अ बिदिब्ला आं थांसै मादै होथारनांगौ बांद्राय हिरु देखायनि बे सारा जोंनि सिगाङाव नंगौ गुरु अलंबारखौ जेराव मोनो बेयावनो होख्राय थानांसिगौ ओइ लोगोथ' गुरु अलंबारा थांगासिनो दङ नङालाय माथो आच्छा आच्छा अलंबार नों गावखौनो हिरुनो सानदों नामा नों गावखौनो हिरुनो सानदों नों गावखौनो हिरुनो सानदों खोरोम आं नोंसोरजों जेबो सुथु जानो सानाखै सैमा दादागिरि देखायनो जायगा मोनाखै साला बियो थै नोङो साला अनजालि अनजालि खोरोमदावमोना अलंबारखौ बुनानै गाज्रि जखम खालामबाय दा आं मा खालामनांगौ ना थांनानै हख्रा हख्रा गाबहैनांगौ नोंसिनि खोथाफोरखौनो आं फोथायनो हाला दा आहाफोरखौ सानो जेबो समाय गैला नाथाय अनजालि आरे आं बुंखाबायना आहाफोरखौ सानो सम गैला नों दा थांनो हासिगौ अनजालि नों आंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा
मानोना आं लोगोफोरजों ओरैनोसो जंखायलायदोंमोन नों जुदि निमाहा होआ आं बे जायगानिफ्राय जेरावबो थाङा मानोना आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनो अलंबार I love you अलंबार I love you नों जुदि माबाफोर जायोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा अलंबार अनजालि अलंबार आं नोंनि गोरबोनि अनजालिसो बिदिब्ला नों आंखौ निमाहा हो अलंबार आंथ' नोंखौ मालाबानो निमाहा होखाबाय अनजालि माब्लानिफ्राय बेखेव जेना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजोंनो सिरि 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 माब्लानिफ्राय लुफाव जेना फिथिखा अननायनि गेलेफैखो सिखिरिनो गुलि गुलि मेगनजोंल' गेलेनानै बिखाखौ दोनखोमानानै दासाननै खेंफोरनो अननायनि दौले अननायनि दौले बेखेव जेना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजोंनो सिरि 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 माब्लानिफ्राय लुफाव जेना फिथिखा अननायनि गेलेफैखो सिखिरिनो गुलि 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 नोंखौ लामा नायनानैनो गोरबोखौ खामग्लिहोनानै माबोरै थगायबावनो आब्रा सोलेरखौ लांगोनायाव नियै नियै गोसोखादो
आंनि गोसोनि गेलेफैखो आंजोंनो सिरि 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 माब्लानिफ्राय लुफाव जेनना फिथि खानायनि गेलेफैखो सिखिरि नों गुलि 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 सिरि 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 गुलि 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 सिरि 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 माथो जालायखो हारसिवगासिनो दं माथो ना मैया मोनानि अखाजोंसो सिजादों सिजायाखै आइ खिरखि खेवनानै उन्दुनायखाय गगासोमोन खोनामाथाय बिमाखौ थगायनो जायगा मोनाखै नोङो आइदै मा जाखो आइ मा जाखो गुदुंखौसो दांसनलायलांबाय आङो बोरो बोरो र' आं माबा होनि र' रुनाय बेसे बिदि बिमानि खामानि मावनायखौ जाबाय थाबावनो नों फिसा बारा गोबाव गैला नै नों बिहामजो मोनगोन ना मा अ नै गामियाव जेरावबो आराव जाजोब्बाय ओइ खोथिया मा बुंनो बायदोंलै मा बुङालै नों सिरि सिरि गोसो दुखुमागोन आरो नों गुवाहाटियाव थांनो बागोन ओइ खोथिया बाथ्राया बारा मोजां जानाय नङा दे ओइ र' मा जादों देनाय बुंनायसै बै जे आलासि दिलिना बम्बेनि मोनथाय ए अनजालिया अ नै बे अनजालिजोंनो गोसो थोलायनो गामियाव बयबो मिथिगौ दाखालि बावैसो दुमफायाबो आंनो खोन्थादो बा गथ'आथ' जोबोद मोजांथार अ खोथिया मा नै थाग थियारि जाखादोसो गाबोननो नायनो थांथारनोसै थाग थियारि गाबोननो आइ नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंगौ फिसा आं थिगखौनो बुंथारदों आरो आं मिथिनायाव गाबोननो अनजालिनि बिफाया फैथारगोननो बिदिब्लाथ' जोबोद मोजांथारसो खोथिया नों थाग थियारि जाखादोसो आं आरो रावनिबो खोथा खोनासंथार आयै दानिया देहाखौ सामफ्रोम गगा मोनबाय थादो नोंखौ आफा आंनो 12,000 रां नांगौ मानो नांगौ फिसा मानोखौ आं जेबो मिथिया आंनो नांगौ खालि रां नाथाय फिसा नै बेवाइफोर नैबाव 12,000 रां दङ हरदो बेनो न' रोदोम थाब फै मा खालामनो आं बे फिसा सासेखौ मोजांखौनो खालामनो हायाखिसै नंगौ आदा आंबो जोबोद नाजादोंमोन रोदोमखौ मोजां लामायाव लाबोनो थाखाय नाथाय जेबो मोजां फिथाइखौनो मोनाखिसै माथो हामबायसै गासिबो फिसा समान मोनजोबा एबार हले गोबाव थानानैसो थानांगोन बेवाइफोर आगोलनि बायदि अखानायैनो थांनो मोननाय नङा नङा बेवाइफोर आंहाबो गोबां खामानि थायोथ' नङाबाथ' जेबो साननांगौ बाथ्रानो गैयामोन नोंनिया खालि खामानि न'खरै खेबसेबो जयै जेरावबो बेरायनायनि प्रग्रामखौनो लानो हाथारलिया खामानिफोरखौ एसे दोनथ'नानैब्लाबो एसे गोजानाव न'खरैनो बेरायनायनि प्रग्रामखौनो लानोसै नामा आदा लांगोन दे लांगोन सिगां आइ अनजालिनि हाबाखौ खालामग्रोना लादिनो बेनि उनाव नोंसोर जेराव गोसो जायो आं लांगोन ना माला फैगोन होनदोंमोनलाय हौवा गोदान लागोखौ बेवाइफोर अ समफोर होनदों पापा आंना जाबाय आदै मादै नोंसोर लोंदो आं थांनोसै हाबानि खोथा ओंखारबायथ' बेनिखायनो लाजिबाय बियो हिनजाव फिसाया बिदिनो हाबा होनबाथाय लाजिखायो हौवा गोदान जागोना मा मावो होनदोंमोनलाय बेवाइफोर सेंग्रायाथ' आथिखालाव ट्रेनिं लागासिनो दङ मोनसे कम्पानिखौ मा खालामनांगौ मा मानांगौ बायदि बायदि मानो होनना बुङोब्ला बिनि बिफाया सासे गेदेर इन्डास्ट्रियेलिस्टखा बिदिब्लाथ' जोंहा अनजालिया जोबोद आलो गोजोनै रायजो मोनजागोन नङा होनबा आदा
नाथाय मानोथो गामियाव लिंबोखो अनजालिखौ लिंहरब्लानोथ' जों जयैनो थांजागौमोन ना अ गामि नायनो गोसोथारनो गावसोरबो दे दालाय माथो जादों जोंनि गामियावबोथ' मदद होगोन ना मावनो दांनायाव दे होमब्ला आदा सिखारदो दे बिदिब्ला आंहाबो कर्टआव गोनां खामानि दङ आं थांनानै फैनि अनजालि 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 मा जादों अनजालि जेबो जायाखै मादै ओरैनोसो उन्दुनानै दंमोन ओरैनोसो उन्दुनानै दं नों आंखौ थगायनो दासान बुं नोंहा मा जादों जेबो जायाखै मादै नङा नङा नोंहा माबा मोनसे जाथारदों नङाब्ला नों खुसिसो जानांगौमोन मानोना नोंनि हौवा गोदान जागोना जोबोर मोजांथार जेबो नङा मादै नों गावखौनो थगायनो दासान अनजालि आं नोंनि बिमा नङाब्लाबो आं फिसानि गोहोखौ हमदांनो हानाय बिमानि गोहोआ दं नोंहा गोसोआव माबाफोर दुखु दङ बेखौ नोंनि मेगनानो फोरमायनानै होयो ना नोंहा बे हाबायाव मादै आं जेरैबो लामा गोमाबाय मादै आं दि अलंबारनो खोथा होखाबायमोन नों बेखौ मा बुंखो अनजालि अलंबारनो नंगौ मादै आं अलंबारखौ मोजां मोनो आरो आं बेखौ नागारनो हानाय नङा नों बेखौ मा खालामखो अनजालि नोंनि आफा खोनायोबा बे बाथ्राखौ जोबोद दुखु मोनगोन मानोना नोंनि इयुननि थाखायसो बे गथ'जों हाबाखौ थि खालामनाय जादों आं मा खालामबावनो मादै नों गावनो मोजां गाज्रिखौ बुजिनो हाबाय अनजालि आरो आं मा बुंबावनो नाथाय नोंनि आफानि खोथाखौ नों खनसे साननानै नाय बेहादि हार्ड उइट दं आरो नोंनि दाहाखौ आं बुजिनो हाबाय नाथाय आं जेबो खालामनो हाया आरो आं बुंनायखौ बिसोरो जेब्लायबो गनायनानै लानाय नङा नों इसोरनि सायाव फोथायनाय लाखि अनजालि बेनो नोंनो राहा होगोन मादै मेगन गोनांमाब्रा बिसा अ सरि हाब्रु नांबाय नामा जागोन दे जागोन जेबो नङा मोजां खामानियाव थांनो ओंखारनाय बादि नुदों नोंसोरखौ आंनि फिसालानि थाखाय बिहामजो नायनो थांनो ओंखारदोंमोन औ बिदिब्लाथ' थांखिया मोनसेयानो जोंना दे बिदिब्ला नोंसोर फैबाय थादो जों थांग्रोदोनि साला हाब्रुबो सेरदावगोन आरो मोजांबो सफ्लागोन मालाय मानसि गेदेरफोरजोंलाय बहाथो हानोसै गिदिर मानसि मालाय मा जानोलै थ' दानजौलाय लांबाय हेल' फ्रेन्ड हेल' जों नोंथांमोनखौ नेगासिनो दं अ नंगौ नामा सफैबायानो मोजां ना औ मोजां आसा नोंथां नैबे आंनि फंबाय सम्बारु आरो बै आंनि बेवाइफोर खुलुमो आसा नोंथां नैबे आंनि मिसेस खुलुमबाय आरो नैबे आंनि अ बेथ' आंनि बिजामादै हामबायसै जागोन दे जागोन दे लासैनो जागोन नोंसोर थुग्रोदो बिमा फैग्रोदो दे नोंसोर उनाव फैदो होमबा आदामोना होमबा दसे रायलायदो जों सिङाव जिरायहैग्रोनि अ होमबा नोंसोर सिङाव रायलायदो आंहा बिथांजों खोथा दं आच्छा नोंथां आं गामिखौथ' जोबोद समायना नुदों माथो अ नंगौ नोंथां जायनो बे जायगायाव गोदानै फैयो बे बाथ्राखौनो बुङो आरो आंनि आइ अनजालियाबो बे बाथ्राखौनो बुंबाय थायो
अनजालि माने अनजालि माने नोंथांनि बिहामजो जानो गोनां आरो आंनि नायल' जालु फिसाजो अ नंगौ नामा नंगौ नोंथां नोंसोरसोलाय ओरै फैथ'लाय नोंथां बिसोरखौ औ बै लामा फैबाय थानायाव लोगो मोनबोदों नंगौ नामा औ आसा नोंसोरना बेसेथ' गोजान दंबोयो बारा गोजान गैलिया अ जोंनाथ' बिथांनि फिसाजोआनो नै नोंथां बेसोरबो गावसोरनि फिसाज्लानि थाखाय बिहामजो नाहैयोनो अ आच्छा आच्छा मानोथो थाथ'मोन नोंसोरलाय थाथ'नो माने मा नोंथाङा मिथिया नामा निखावरि मानसिफ्रा रांखावरि गोनांनि न'खराव मानो फैयो अ बेनिखायसो एक्जेक्टलि नोंथाङा थिगखौनो बुजियो दा बिहामजो नायनायाव सागै गय फाथै होनो राङानो गैया बाथ्राया सैथोमार नामा नंगौ नाथाय रां नङा जों निखावरि मानसि बेनिखायनो बिहामजोनि न'खराव थांनायनि आगोलावनो मानसि गेदेरफोरनि आशीर्बादसो लानो फैनाय जादों आशीर्बाद आइ मिन ब्लेसिं अ जागोन जागोन हामबायसै हामबाय थां नोंसोर जि खामानियाव फैदों बे जाफुंथारगोन आरो आं आशीर्बाद होनाया दिनैसिम रावनिबो फेलें जाफेराखै थ'दो नोंथां बेसोरजों रायलायनानै जोंनि गोनां समखौ मानो बारहोबावनो थ'दो बिदिब्ला थौआनै मानो थाबाय थाखो मा दंबावो जोंहा बेयाव मा खालामनो खोथिया खाफालाव बिनोमोन जोंनिया ओंखाम मोनबाय फावगलि औ मोनबाय दे ओंखाम ओंख्रि मोनबायब्ला बै हासुंनि नाफामा एसे सावहैदो जागोन दे आमाय नोंथांमोन नैबेनो आंनि फिसा अनजालि बिथांमोनानो नोंखौ नायनो फैयो गोजोन जाथों जागोन दे जागोन अनजालि आइ नों सिङाव थांदो नोंथांमोनहाबा मा सानलायखो माब्रै खालामोबा मोजां जागोन नोंथांमोनहा सानलायदो बेयाव आरो साननांगौ मा दंबायो नोंथां हायोब्ला बिसोरनि जुलिखौ गोख्रैनो खालामना होनाया मोजांसिन देग्लायखि हागोन दा बे आदा अनजालिया माबा कर्स लादों होनदोंमोन देग्लायसो जोबगोन होनदों बेवहायफोर अ आं बावनानैसो दंमोन बिदिब्ला रिं मेरेजखौनो खालामनानै दोनजासिगोन नामा जेबोथ' हेंथा गैया आरो गावसोर सानैजों बुजिलायनायनि समबोथ' मोनबावगोन नङा होमबा फंबाय सम्बारू जायो आदा रिं मेरेजखौनो देग्लाय खालामनानै दोनजायो अ बिदिनो जाथोंसै फैगौ दाननि 4 खालारावनो मोजां बारायमोन आदा अके बिदिब्ला बेनो जाथोंसै अब्ला मा होनो नोंथाङा बिदिनो जाथोंसै ना मा बुङो मालथि जाथोंसै बिदिनो जों निखावरि मानसिया जेरावबो हेंथा फैयो फिसा बेफोर धोनि मानसिफोरनि जों जखाय जाग्रा जुनादसालिनि मोख्राफोर बायदिसो फिसा नोंखौ माबाफोर बुंहरदों नामा आइ बिसोरो बेहाय बुंनांगौनि मा खोथा दंबावो फिसा जेराव जों निखावरि होननानै मुगै जाहरबायबा फिसा बिसोर एसेग्राब नेहात आखु दिन्थिहरदों मा सानदों बिसोरलाय गावखौनो गाव एसे रां रुफा फैनायखाय मानसिनि आखुखौबो बावजोब्बाय नामा बिसोरलाय दा रागा जोंनानै जेबो मुलाम्फा गैला फिसा नों अनजालिखौ बावगारलांदो बे जेब्लाबो जानो हाया आइ आं बेफोर खोथाखौ अनजालिनि खुगानिफ्रायसो खोनासंगोन जेबो मुलाम्फा गैया फिसा जेबो मुलाम्फा गैया बाथ्राया बिदिनो जाथोंसै फैगौ दाननि 4 अक्ट' खालि गाजा गोमजा रंजा बाजायै लोगो हमलायफिननोसै बेन फाटियावलाय जोंहा गामियाव गोगोम दंखाथारोहाय नुगोन दा सोर बेसेबां मोसानो हायो मोसाग्रा हान्जायाथ' आदा जोंनिया बैसागु दमासिखौ फेजेन लायथारग्रासो नंगौ नामा बिदिब्लाथ' जोंबो साखि जाना फैखानांसिगोन नङा होमबा मालथि जाबाय दे जाबाय जायै लोङै
गोरा राफोद खालामना लाबानो जाबायना थौ गारिसिम थुदो दे बिदिब्ला थादो फंबाय जागोन दे गोजोन जाथों नों थाथ'दो आइ फैदो नोंथां गाखोदो दे जागोन दे सानदोंसैलाय गावखौनो गाव मानसि हारिनिफ्राय गोजौआव दावखोनायखाय नोंसोर बायदि मानसिया जों गोदोनिफ्रायसो नेहाथि अलंबार नोंसोर गोनांला मानसि मा सानदों नोंसोरलाय गावखौनो गाव नोंसोरला मानसि ना जों नङा अलंबार नों खामा जादों अलंबार नों जौ लोंदों अलंबार आं जौ लोंदों नोंसिनि आखुआनो आंखौ जौ लोंहोदों नों बेफोरखौ मा बखिलाबायदों अलंबार वाह मिथिनानैबो मिथियै बायदि बेनो नोंसोर दिनैनि आखला अलंबार बयबो खोनाबाय सिरि थादो नोंहा जौआ बारा जाबाय बा नोंबोथ' खम नङा मोजां मोनफ्लांनायनि बावथिना गेलेग्रासो अलंबार नोंसोर दिनैनि आखला बेनो आं गोरिब आंहा मानसिनि आखुआनो गैया नोंसोरथ' बै गोजौ अख्रांनि हाथरखि आं एक्लायनो नागिरमालाय बहा हानो अलंबार मुगै नोंसोर मुगै जानायानो जों गोरिबनि धोरोम नोंसिनि मोजां मोननाया दै बानानै फेंफोनासो नाथाय जों गोरिबनि मोजां मोननाया नैबाव थायो नैबाव मिथिबाय आं नोंखौ मुगैयो आरो नों बायदि सासे निखावरिजों हाबा जानानै आंहा मा सुख जानो इयुनाव आरो नोंनि आखलानोथ' मा जेराव बुजिनो आरो मोनदांनोनो हाया बेनिखायनो बुङो लैथोनि दैया जेसेबांखि गुवार जाया मानो बेखौ थोरसि गंसेयाव दोनोब्ला बियो थोरसिनिनो महर लायो आं नोंखौ गुवार गोसोनिसो मानसि सानदोंमोन दिनैनिफ्राय आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैलिया आं मिथिखागौ नोंसोर धोनिनि आखलखौ दायखौ मावनानै दाय गैयै खालामनाया नोंसोर धोनिनि आखलखा नायगोन आंबो बेसेबां थाखा फैसानि मालिक जायो नोंसोर दासो गन्थंआव दै हाबदो मा आंनि आखे मानसि नङामोन निखावरि होनानै बेखौ लांगोन बेखारावनो बिदिसो नोंसोर धोनिनि आखला Hayırladım. Ben beyan makalamdım. Sir. Oo, abu da dura. Makalam na bu.
आंनि जिउआनो बिदिनोसै लोङै जायै रंजा बाजा बारग'लांहोनो हाबानो जाबाय बे दान्दिसे थास' बिलाइनि जिउखौ नोंनो बिनानावनि रोमैसआव थाङा आंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आबौ सोरनिबा हाबा सोरनिबा रंजानाय गहबनो थानो आं मोजां मोना आं मोजां मोनो खालि नैबेखौ आबौ नैबेखौ नैबेखौ गाबसे अनजालिया दै हाबाल' जालायनाय दं बेजोंसो जायो मादै आं बोरै बावनो हाबावनो अलंबारखौ जायनो आं थैस' थांस' रायजो जानायनि रादाय होबोदोंमोन बेनो दिनै आंखौ भुल बुजिबाय मादै बेनि अनगायै जेबो राहा गैया अनजालि नों गोसोखौल' दार खालाम मा जाखो दाबो जायाखै फैदो समा जाबाय गोख्रैनो अनजालि नोंहा मा जादों जेबो जायाखै आदै बिमाखौ गोसोखांनायानो अ नंगौ नामा फैदो फै गोख्रैनो फैदो अनजालि आदै दिनैनि बे गोथार रिं सिरिमनियाव नुजाफैनाय गासै माइदांगुरिनि रायजो राजा नोंथांमोन दिनै जोबोर गोजोनथाव बाथ्रा आथिखालाव दिल्लीयाव फालांगि खालामनाय गसाइ गामिनि मानाव गेदेर फालांगिगिरि मुस्रि थिकेन्द्र मुसाहारिनि फिसाज्ला सोमदोन मुसाहारिजों आंनि नायल' जाल' फिसाजो अनजालिजों रिं सेरेमनि खालामनाय जासिगोन आरो बे गोथार बुब्लियावनो गासै रायजो राजा आरो इसोरखौ साखि दोननानै अनजालिखौ आस्थामखौ सोनो थाखाय खावलायनाय जाबाय जालारदों बोरै नोंनि दखाना माथो नोंनाव नों गुबुननोसो हाबानोसैनो आंहा बेफोर बाथ्राखौ सानो समानो गैया मा गैया साला गुरुनि खोथानो लाखिनो हाया माथो मोखां नायबाय फरायबाय ओइ गाबदा नों गावखौनो जोबोर बोलो गोरा होनना सानदों नामा हो ओइ मा खालामनो मा खालामनो मा खालामनो ओइ मा खालामनो ओइ ओइ साला जबान गैयै बिनि राहाखौ जों लानांसिगोन हेल' सोर बुंदों औ फादार-इन-ल औ आफा मोजाङैनो दं अ अनजालिया औ आं जोबोर लाखि आफा
अनजालि बायदि टेलेन्टेड सिख्लाखौ जिउनि लोगो मोननानै रियेलि आइ एम भेरि हेपि जागोन अके बाय हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन हिराजे नोंजों फंसे खोथा दङमोन हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन फोरमायनांगौ खोथा दङब्लाबो फोरमायनो मोना नोंनो आङो जेसेबां हायो नों आंनो फोरमाय सम मोनोब्लानो आं फैफिनगोन राजे सना मानो एरा एरा हारे सम गैया मानो नों बुजिया हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन फोरमायनांगौ खोथा दङब्लाबो फोरमायनो मोना नोंनो आङो जेसेबां हायो नों आंनो फोरमाय सम मोनोब्लानो आं फैफिनगोन राजे सना मानो एरा एरा हारे सम गैया मानो नों बुजिया राजे नोंजों फंसे खोथा दङमोन हाबाब सम गैया मानो नों बुजिया
आदसा नोंथां बे सिङाव हाबहैनाय बिजाथिया माबायदि मा बुंनो नोंथां नोंथाङा साख्रिखौ मोनखाथारगोन मानोना बे सिङाव हाबहैनाय मानसिनि गाननाय जोमनाया नोंखाथारा आरो जोंनि सारा बेबायदि मानसिफोरखौ सुखुथारा अ मा जाखो नोंथां मानो सिखारखो आं बेनि साख्रिखौ नागारनानै होबाय नोंथां आं फैबाय मालाया गावसोरबाबो साख्रि मोना बेहा मोनखानायखौबो गारना थाङो मा जागोन बेलाय भगवान के नाम में कष्ट है बाबा दे दो बाबा दे दो बाबा एक दे दो बाबा कम भलाई होगा दे दो बाबा बाबा हमको दे दो बाबा दे दो बाबा Rang gaya ma gaya thang gaya ma berapa? Hah? Aku rang lagi? Mana dapat tangan ini kesel dia? Sakli pun habis sampai dah niat terus. Hah? Kamu tu? Anda kalau rang lagi ni jual orang ni pergi mana? Eh, nung ni jangan kau lana bulan tak lagi. Kamu tu? Mana bang nung kenapa? Sayang, jauh, mana sayang? Di mana ni? Apa sana nak? मोजाङै सुद्रायना लाब्लानो जाबायना र' आदा रागाखौ एसे हमथाथ' बिदिब्ला आंनि खामानिया मा जानांगौ नोंनि खामानिखौ आं मावगोन मा नों मावगोन गेरेजनि खामानिखौ हागोन होनदों नोङो मानसि हायो मा दं आदा गोसो जायोब्ला गासिबो खामानिखौनो मावनो हायो जागोन दे बिदिब्ला नाथाय नों बहानिफ्राय फैदों आंनि मुङा अलंबार बसुमतारी आं क'क्राझार दतमानिफ्राय फैदों आच्छा बिदिब्ला नों बेयावनो थानानैनो मावनो हासिगोन जागोन आदा ओइ गबदा नै बेखौ लाना थां बिदिनिफ्राय बेयावनो थासिगोन आं एसे कासाराव थांना फैनि मा आदा नोंखौ आं फैजेननिफ्रायनो नुबोगासिनो दङ नों गाव खामायनाय रांखौ न'आवबो हरा आरो नों गावबो बाहाया मा खालामनो सानदों नोंलाय गैयाथ' आदा जेबोथ' खालामाखै नों आंखौ थगायनो दा सानो अलंबा नोंहा गोरबोआव मानिबा दुखु दङ बेखौ नोंनि जानाय थानायावनो हमनो हायो बुं अलंबा नोंहा मा जादों बेयो जोबोद गोलाव जारिमिन आदा आं जायखौ मोजां मोनोमोन बिनि मुङा अनजालि जेरैनो मुङा अनजालि बियो बयजोंबो अनजायोमोन सानसे जों जिउनि मोनसे समाय लादोंमोन आदा जायखौ आं थैजासिम बावनो हानाय नङा अलंबार बै न'खौ नाहरनायसाय बेसेदि समायना नुदों वाव नंगौआनो थारैनो जों सानैया बिदिनो जायोब्ला बेसेदि समायना जागोन बे सुदेम देराजोंनो सुदेम संसाराबो जोनोम मोनदों बिदिब्ला नों नुमारगोन बै सुदेम देराखौ आंनि जिउनि जोबथा हां थाजासिमब्लाबो नाजागोन आं नुनो मोनदों जों सानैनि बे सुदेम देराखौ नाथाय दा बियो गुबुनजों हाबा जासिगोन आदा नाथाय आं सिमांनि बै देराखौ नुथारगोन आदा जेराव आं अनजालिजों अराय गोजोनै सुखुजा जानायनि सिमांखौ नुदोंमोन आदा आं बे सिमां देराखौ नुथारगोन आरो नेनानै थागोन फैगौ जोनोमसिम बेनिखायनो आंनो गोमाना नांगौ आदा आरो आं बे न'खौ लुनो हागौमानि जिरायनाय नङा आंनि जिउनि जोबथा हांनायसिमब्लाबो अनजालिनि अननायनि बै सिमां देराखौ नुथारगोन आदा हामबायसै अलंबार
आं नोंनि गोरबोनि बाथ्राखौ बुजिनो हाबाय आं नोंखौ मदद होगोन नोंनि बै सिमांनि नेरसोनखौ लुनो थाखाय आदा नंगौ अलंबा नों खामानिखौल' जुरिजेनदो अब्ला हाबाखौ बेयावनो खालामसै बसुमतारी नोंथां आं बेखौनो सानगासिनो दं मुसाहारि नोंथां औ आदा अनजालि बियादै फिसानि हाबाखौ गामियाव खालामनायानो गाहाम जासिगोन मानोना गामिनि रायजो राजाफ्राबो आरो अनजालिनि लोगो लोब्बाफ्राबो अनजालिनि हाबाखौ जानो जोबोद गोसोथार हजों सिटियाव खुंहैब्लाथ' गामिनि रायजो राजा आरो लोगो लोब्बाफ्रा थांनायाव जोबोद उसुबिदा जागोन ना मा बुङोबा जों अनजालियाबो गावहा बहायनो गोसो दे दालाय माथो जाखो जोंहाबो गामियाव हाबा मोनजाथारिया गोबावथारसै गोदो उन्दैयाव मोनजानायल'सो दे बयबो राजिब्लालाय माथो दंबोयो अक्ट'खौल' थि खालामदो अब्ला फंबाय सम्बारु गोथार सानखौ नायनानै थि खालामदो ए र' ओइ फावगालि बै पान्जामुथिखौ लाबोलाय No, आमाय फैगौ दाननि 15 अक्ट'आव गोथार जुलिनि मोजां खालार दङ आदा 15 खालार औ आदा दे जायो बेखौ लाथारदो अलंबार आदा नोंहा मा जादों नोंनि सिमांनि देराया जाफुंनायाव नों दिनै रंजाथारगौमोन आरो नों दुखु जादों आं आइखौ गोसोखांदों आदा बेबा मा जानानै दं ओइ खोथिया बुदां मा होनो थां अलंबार फिसाखौ लेंनानै लायदो थां आंना देहायानो माथो मोजांखौनो मोनथारलिया देहायानो रबनायनिफ्राय रबगासिनोसो दं मानसियानोथ' बबे जायगायाव दङथाय खबरबो हरा माबो हरा आं बबेहाय नागिरहैना मोननो आनै लोगोफोरनो सोंहैबा मिथिगोन खोमा थां सोंहैनायसै सोंहैगोन दे माब्रै मोनखो मादै गैया माथो आलायस्रि मुलि जाबाबो एसेबो मोजांखौनो मोनथाराखिसै आं गावहा गोसोखौनो बाराद्राय हगारसारो नालाय मा खालामनो आलायस्रि बाबु अलंबारखौनो गोसोखांबाय थायो मानसियानो थांनायनिफ्रायनो एसेबो खबरखौनो हराखिसै नै दैया मुलि जानायनि सम जाबायमोन आं दौसिगोन दे न' मादै लाइजाम लाइजाम बे अलंबार बिमानि नै बे नोंनि आदा अलंबार हरदों मादै हा फिसा अलंबार हरदों देनाय फरायनायसै मा लिरदों सिबिनां आयै गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नाजाव आं मोजाङैनो दं आयै मिजिंथियो नोंबो आरो खोथियाबो गसाइनि अननायाव मोजाङैनो दं होननानै
आं दा गंसे गेरेजाव खामानि मावगासिनो दं सम मोनैनि थाखायनो आं न'आव थांनो हायाखै जायखिजाया आं 5,000 रां मानि अर्डार खालामनानै हरबाय देहाखौ मोजाङै नाय आयै आलायस्रिनोबो आंनि गोरबोनि अननायखौ हरबाय बारा गैलिया एसेनोसै नोंनि अनजालु फिसा अलंबार बिराद खस्थ' मोनथारबाय बे गथ' सासेया नों थाथ' मादै मोजां
हेल' नोंथांनि गारिया गंनैबो थिग जाजोब्बाय दा ड्राइभारखौ थिनहरनानै लांफैहोदो अके नोंथां गारिया स्टार्टिंआव एसे प्रब्लेम होदों नोंथाङा एसे नायना होथ' जागोन अलंबार नै गारिया एसे नायना फैलाय नै बेखौ बिथां गारिया एसे दिगदार होदोंनो नायना होनायलाय हेल' नोंथां गारिया जाजोब्बाय आच्छा अके गारिया जाबायमोन होमबा नोंथाङा बिलखौ बानायना दोन उनाव हरगासिनो दं आं जागोन जागोन अजारि बैहायदों माथो गोनां खामानि दंमोन सोमदोन आंहा बिजनेस ट्रेनिंनि थाखाय आमेरिकानिफ्राय कल फैदों आं बेहाय थांथारनांगोन बेनिखायनो हाबाखौ फावसायनोसो फैब्रबनाय जादों मा नाथाय इनभाइटेसन कार्डखौथ' आं रानजोबनाय जाबायमोन सोमदोन दालाय माथो राहा खालामबावनांगौ जाखो बे ट्रेनिंआ आंहा जोबोद गोनांथार मादे जाय सुबिदाखौ गारोब्ला इयुनाव आंहा गोबां खहा जागोन बेबोथ' बारा गोबाव नङाना दानसेल'सो आं आदाजों गावनो थांनानै हाबानि गासै खोथाखौ मोजाङै रायज्लायसिगोन सोमदोन जालि मा खोथा सानगासिनो दं जेबो सानाखै नाथाय मोनसे खोथासो सानगासिनो दं मा खोथा हाबा जानाय आरो मोजां मोननाया ओरैनो नङा अनजालि मोननै सोलोनि गेजेराव बुजिलायनाय फ्रेन्डशिप आरो अनलायनाय गैयाब्ला बेयाव हाबा जानानै मा जानो सैथो खोथाया मा नों मिथिगौ ना आं नोंखौ मोजां मोनो बे थार नाथाय मोजां मोननाय आरो गोसो थोनाया गोथौ फारागथि दङ दिनै आं आफानि नारसिननायावसो नों बेखौ मा बुंदों सोमदोन ना नों बे हाबायाव नंगौ अनजालि आं बे हाबायाव राजि गैयामोन मानोना आं गुबुन सासेसो रादायदोंमोन आं जेरैबो लामा आन्दायमोन अनजालि नाथाय नों बे लकेटखौ बबाव मोना सोमदोन बेयो गेरेजाव गारि बानायनायाव सोरनिबा थालांदोंमोन आच्छा नों बेखौ लाखिना दोनथ' आं गाबोन थांबा लांफासिगोन अलंबार आं नोंनो जों सानैनि मोजां मोननायनि मोनसे नेरसोन होनो सानदों मा बियो नोंनो नायनानै मासे मोजां लकेट बेसेबां नाया अनजालि दामजों मा खोथा सिङाव मा दं नाया मानो मा दं बा मासे मोजां नुदों नोंखौ अनजालि आरो नोंखौलाय हर बारा खालामनाङा नङाबा मेगन नोजोर नांगोनबो बेनो जों सानैनि मोजां मोननायनि जुगामि नेरसोना नोंखौ जे बेसे समायना नुदों नंगौ ना
बेलेग ओंखारफाबानो जाबायना टाउनसिम आंहा दा मोनाबिलियाव सहैबानो जागोन थांजायोथ' सोमदोनजों दसे टाउनाव बेरायना फैदो गोसोफ्रा स्रां जानाय बायदि थांफाबानो जाबाय बेसेथो न' सिङाव एरसोनानै थाबाय थानो अनजालि नों दबरखौ लाफादोंना औ हरनायसै अलंबार बे नोंथांनि लकेट ना बेखौ नों बहा मोना रिलेक्स रिलेक्स आदा अलंबारा बे लकेट गोमानायनिफ्राय दिनैसिम ओंखामखौनो जायाखै अ नंगौ नामा नंगौ आदा अ आदसा अलंबार हामबायसै आं नोंथांखौ मा होननानै सिबिबावनो आंनो दिनै बेसेबां खुसि नाङा नाङा आंखौ सिबिनाङा आं बेबायदिनि लाइकबो नङा थादो गाया लाइकखौ सोंनो खोथिया नों अनजालि नों ओं आं अनजालि नाथाय नों बेयाव आंहा दा अलंबारखौ नागिरनानै दिनानो थांलायलांनोसै थेवबो मोनासै हजों आरो बिमाया लोमजानानै बिसिनायावनो गोलैनानै दं मा मादि लोमजादों अ अनजालि अलंबार आदायाबो दिनैसिम न'आव खेबसेबो थाङाखै न'खरा मामोन मा जालांनो हमबाय हामबायसै खोथिया नों अलंबारखौ एसे सिगाङाव थांबानो लोगो मोनसिगोन थांनानै माबार बेखौ न'आव लिंनानै लांदो अलंबारा बेहायनो दं दे बिदिब्ला अलंबार खोथिया नों बेयाव बोरै सफैखो आइया मोजाङै दंथ' मेरगा दुम्फा आरो आसोरमोनालाय आं बबे मोनसेनि फिनखौ होग्रोनो गिबियावनो अनजालियासो आंखौ नोंखौ बेयाव दं होननानै थिनहरदों अनजालि मा नों नुवाखै नामा गैयाथ' बहा लोगो मोना नों अनजालिखौ आं बोरै मिथिना मोननो दानिसो थांनाय मारुति भेनाव गाखोलांदों आरो लोगोआव सोरबा सेंग्राबो दङ मा बे गारियाव अनजालि दंमोन आनिया जोबोद गोब्राब लोमजागासिनो दं मा आइया लोमजादों माब्लानिफ्राय गोबावानो जाबाय नों माबार ओंखारहैदो गोबाव दा खालामसै नोंनि सिन्थायावनो बाराद्राय रबलायलांबाय आनिया आयै नों मा जालांखो मादै मादै मा जाखो मादै मादै बारा मोनथारबाय नामा मादै आयै आयै नों बोरै दं आयै नों सफैबाय फिसा औ आयै आं सफैबाय आं बारा गोबाव थालिया फिसा बिदि दा बुं आयै नोमफाया आंखौ गोजौनिफ्राय लेंहरगासिनो दं मानो बिदि बुङो आयै खोथिया आइखौ दसे नायथ' आं डाक्टार लायनि नाङा फिसा आं बारा गोबाव थालिया नों आंनि जोबथा आर'जखौल' लाखिदो बुं आयै नोंनि मा आर'ज आलायस्रि फिसा नों ओरै फैनायसै मानो मादै नै अलंबार फिसा आलासिया जोबोद दुखुथियाथार नों बेखौ नायनांगोन बेहा रावबो गैथारा
आं नोंनो आलायस्रिखौ गथायनानै होलांबाय फिसा नों बेखौ आलायसिलाय दाख्लाय फिसा नों आंखौ गारना थांबाय आयै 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 नों आंखौ गारना थांबाय आयै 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 अलंबार नों बेवहायसो आं दि नोंखौ बहा बहा नागिरदों आं गावखौनो जेरैबो राहा गोमाजानाय मोनबाय आलायस्रि नों मानो गोसोखौ हगारसारखो नों गावखौनो एसे हमथानो नाजा आइखौ आं गावनो खोमानानै लानांबाय आलायस्रि आंनि थाखायनो आइया अलखद समाव बे बुहुमनिफ्राय गोमालांनांबाय हामबायसै अलंबार दागाबसै खाफालनि लिरनायखौ रावबो खोमोरनो हाया सैथो बाथ्राखौ मिन्थिया अलंबार अनजालि दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नंखाय बियो जेब्लाबो जानो हाया बियो थगायसुलिसो नङा अलंबार अनजालिया गावनि बिफानि थाखायसो बे हाबाखौ गनायदों मानोना बिनि बिफाया हा दुई दं जायनि जाहोनाव गावनि मोजां मोननायखौ नेवसिनांदों बेखौ मा बुंदों नों मादै नंगौ अलंबार गावनि गोरबोखौ सिफायनानैब्लाबो बिफानि मानखौ लाखिनो ओंखारदों नोंखौ जेबो हेंथा दाहो नङाब्ला बिसिनि न'खरा सिलिंखार जालांगोन नाथाय नों गोरोन्थि दासान अलंबार जिउनि मोनफ्रोमबो लामायाव हेंथा फैयो बेयाव गोनां गैयिनि जेबो बाथ्रा फैया थादो आवनजलि आवनजलि आदा अलंबार फैदों मा अलंबार फैदों बबेहाय दङ ड्रयिं रुमाव जिरायगासिनो दं अनजालि माबोरै दं दं नोंहालाय आंना बिदिनोसै दंसाबो अनजालि नों आंखौ निमाहा होदो आं जे नोंखौ मा बुंफ्लांदों बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया अलंबार गोरोन्थिया जोंनि न'खरनि मानसिफोरनिसो अनजालि जोंनि खाफालावनो बिदि लिरनाय दंखायोमोन गासिबो मिजिङानो सिमां बायदिसो जालांजोब्बाय आं आरो बे जायगायाव थानाय नंला बेसेबा गोजान जायगायाव थांसिगोन आं जेराव आं नोंनि मोजां मोननायखौ फैलाव मिथिंगा बिखायाव फोसावनो हागोन आं जेरैबो लामा आन्दायबाय अलंबार अब्लाबो नोंनि अननाय मोजां मोननायखौ अराय सम गोरबो बिखायाव बोजबनानै दोनबाय थागोन आं थांसै अनजालि नों गोजोनै थानो नाजा
फैनानै एफाग्राब मोजां मोनलायो नोंसोर सानैजों आंखौ निमाहा होदो अलंबार आंबो नोंखौ गोरबोजों मोजां मोनो नाथाय बे जोनोमाव नङा फैगौ जोनोमावसो आं नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ सिफायनो हानाय नङा अलंबार आलासि आलासि जि जोमफ्राबो ओंखारो दे थांनांसिगौ अबाव थांनो आं थाङा मा बुंदों नोंहा मा जाखो जेबो जायाखै आं बे गामिखौ नागारनानै जेरावबो थाङा मा बे गामिखौ नागारलांनो हाया मा खालामनानै थानो नों बेवहाय आंहा नोंनि सायाव बिबान दं आइनि बोसोन आंहा फालिनांगोन आंनि सायाव मा बिबान दं नोंहा आरो नोंनि आइया मा मोन्थाय दङ आंनि गोसोखौ नाया हौवा नोंनो गथायना होनो आंहाबोथ' गावनि गोसो होनाय मोनसे दं सोरबा दुखुनि समाव एसे मदद खालामबाय बेखौ बिनि दुर्बलता होननानै साननायाथ' मोजां जायाखै अ नो नों बेफोरखौ मा बखिदों आं जेबो बखियाखै आं गावनि उदां मोन्थायनि खोथाखौसो बुंदों थाङा नों बावनो आं हारसिं थागोन नाङा आंनो रावखौबो आं हारसिं थांनानै थानो हायो नाङा आंनो रावनिबो अननाय गारजोब नोंसोर बयबो आंखौ आं हारसिंनो फैदों हारसिंनो थांगोन रावखौबो आंनो आं फाग्ला जाबाय औ आं फाग्ला जाबाय बे न'खौ मानो लुबाय आंलाय सोर बे न'आव थाजायानो गैयाबा बे न'खौ मानो लुबाय मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों हास्थायनाय गोसोनि मिजिङावनो थाबाय थाथों सिरि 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 आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों
आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों रनसायनाय सिमांनि खामग्लि होथोंसै आंनि गोरबो बिखा नोंखौ लानानै रनसायनाय सिमांनि खामग्लि होथोंसै आंनि गोरबो बिखा मेगननि मोदैजोंनो गोसोनि रायजोआव नोंजोंनो गेलेगोन गोसो गोजोन खालामगोन आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों हास्थायनाय गोसोनि मिजिङावनो थाबाय थाथों सिरि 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 आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों अलंबार नोंहा मा जामारखो औ आरो नों जौसो लोंबावदों बिदिब्ला नों अनजालिखौ दाबो बावगाराखै औ आं अनजालिखौ बावनो हाया अनजालिया आंनि गोरबो बिखानि नैबे बिखानि बेगेंनि मेलेमाव हाबनानै दं अनजालिया बे जोनोमाव आं बेखौ थैब्लाबो बावनो हाया अलंबार नों गावखौनो हमथानो नाजा हाया हमथानो बे जोनोमाव आरो आंहा सैथो दंबावो सिलिंखार बे बुहुमाव अनेक सिलिंखार अलंबार फंबाय अलंबार आंखौ बुरखायनो नाजा नोंसोर गासिबो नंखायजोब खालि बावथिनाल' दिन्थिनांगौ बे बुहुमनि सुबुंफ्रा आरो नोंबोथ' आंजों बावथिनासो दिन्थिदों आरो रागौ मोना रागौ फंबाय फंबाय नोंनि थाखाय लुदोंमोन आं बे न'खौ फै नों न' सिङाव
नाय नों बेफोरखौ नुदोंना नों बे नोंनि सिमांनि देरा बायदि नंगौना नङा फै नों सिगाङाव बेखौ नायनो बेखौ बे आंनि जिउनि गोरबोनि बे आंनि नैबे बिखायाव थायो नैबे बिखायाव सम्बारु फंबाय आरो बेवाइफोर बेफोर जाथायफ्रा माबोरै जानो मोनखो मा बुंबावनो बेवाइफोर अनजालिजों अलंबारजों जोबोद मोजां मोनलायलायोमोन नोंनि खोथाखौ दाननो हायैलाय आरो नोंनि बेमारखौ जाफिनजानो गिनानै गावनि मोजां मोननायखौबो एंगारनाङो मा एफाग्राब मोजां मोनोमोन बे बिफाखौ जायनि थाखाय गावनि आंगो मोजां मोननायखौबो नागारनांबाय नाथाय नोंसोर बे बाथ्राखौ मानो आंनो बुङाखै जों नोंनो बे बाथ्राखौ माबोरै फोरमायनो आदा नोंनि गासिबो खामानिखौनो थागथियारि खालामजोब्बायमोन आंनिनो गोरोन्थि जादों फंबाय आं फिसानाव एसेबाबो सोंग्रोनांगौ डक्टर माबोरै दं पेसेन्टआ शी इज अल राइट नाथाय बे बबे जाबाय एक्सकिउज मी बबे जाबाय अनजालि आइ नों आंनो मानो फोरमायदिया नोंदि अलंबारखौ मोजां मोनोमोन आंखि नोंनि गोसोखौ दुखु होगौमोन आइ अनजालि गैलिया सोमदोन अनजालि आरो रायलायनो हालिया मा अनजालि रायलायनो हालिया बिनानाव नों मानो बिदि जाखो बिनानाव नों मानो बिदि जाखो आं सासे मोजां मानसि जाबाय बिनानाव सुबुंनि गेजेराव गाज्रिखौ गारनानै सासे मोजां मानसि जाबाय बिनानाव आङो नों मानो बिदि जाखो बिनानाव नों मानो बिदि जाखो मा जाखो आलायस्रि अनजालिया मा जाखो हस्पिटालाव मा जाया अनजालि आं मिथिखागौ अनजालि नोंदि अलंबारखौ मोजां मोनो नाथाय माब्ला नों मिथिगौना नोंनि बै लकेटनिफ्रायनो आं गासिबो खोथाखौ मिथिजोबदों अनजालि आंनि आमेरिकायाव थांनायाबो नंखायसो नोंसोरखौ लोगो मोनलायफैनोसो आं बे फावथिनाखौ गेलेदोंमोन आं नोंनि जिउनि अलंबारखौ नागिरना होफैफिनगोन अनजालि नागिरनानै होफैफिनगोन प्रमिस अनजालि आं नोंनि जिउनि अलंबारखौ नागिरना होफैगोन अनजालि आं आरो बे जायगायाव थाला थांनोसै आं बेसेबा गोजानाव मोनला नोंसोर आंखौ रावबो अनजालि
अनजालि अलंबारखौ नों नङाबा लाखिनो हानाय नंला अनजालि बियो बे जायगाखौ नागारनानै थांनो ओंखारबाय अनजालि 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 अनजालिया नोंनिखा आरो अराय समनि थाखाय नोंनिनो नों बेखौ गोरोन्थि दासान अनजालिया नोंनि थाखायनो बेसेबांबा हालाय जागासिनो दं थुदो अलंबार बेखौ नागिरहैदिनि मा औ दाउ मैनाया फानजाराव गावनो हाबफैबाय माथो सना नों दा रोदोमा माब्लाबानो बन्द'कआव दोनखाबाय नोंखौ आंनो डार्लिं जोंजों मा रोदों मा जोहोलाव नोंनावखौथ' जुआव नों जेनखाबाय नों बेयाव मानो फैदों मा गुरु दालाय हाबानि मन्दपआव आखाइ हमनानै होनाङा आं आगोलनि रोदोम नङा खोरोम आं गोदानै खिलिफैनाय रोदोमसो मिथिबाय अनजालिया माबोरै गथायना आंनो नङाब्ला Anjali. Olongbar. Anjali. Anjali.
नों मा जाखो रोदा रोदा फंबाय साखारु रोदा सिखादो अनजालि बयबो सिखादो आदा अलंबार आं दिनै आंनि नायल'जालु फिसाजो अनजालिखौ अराय समनि थाखाय गथायनानै होनाय जाबाय सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानै